दिनै बे भिडिअ'हाय सावरायगोन जोङोहाय थाखो 9 नि सानखान्थि आयदा बे सानखान्थि आयदानि सोंथि 2.4 नि से नाम्बार सोंनायनि सायावहाय जों सावरायगोन बे से नाम्बार सोंनायाव जोंहा दङ गाहायाव होनाय माबे बां बिदाबफोरा x+1 मोनसे सानजागिरि दं दिहुन जे गाहायाव नैफोर होनायफोरा जोंनिया बबेफोराहाय x+1 मोनसे सानजागिरि दं बेखौहाय जोङो दिहुननांगौ जों बेखौहाय मिथिनो बानायनायनि सिगांनो जोङो सानजागिरि थार बुंथि बेखौहाय जोङो मिथिनानै लाग्रोनांगोन बेखायनो नोंथांमोनाहाय भिडिअ'खौहाय जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो नोंथांमोनाहाय भिडिअ'खौ नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक शेयार खालाम आरो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामबानो जाबाय बेयाव दं जोंना सानजागिरि थार बुंथि बेयावहाय दङ जोंना सानजागिरि थार बुंथियाव मा भेक्टर थिउराम माने बेयावहाय जुदि मा जायो सानजागिरि थार बुंथि मानियावहाय जुदि px आ डिग्री n ग्रेटार देन इकुवेल 1 नि मोनसे बां बिदाब आरो a आ जायखिजाया नंगुबै अनजिमा अब्ला रोमान 1 दं x माइनास a आ px नि मोनसे सानजागिरि जुदि pa is equal to 0 जायो आरो रोमान 2 दङ pa is equal to 0 जुदि x माइनास a आ px नि मोनसे सानजाबगिरि जे बेवहाय नोङो px आ जायखिजाया मोनसे बां बिदाब होनदों माबादि बां बिदाब जे बेवहाय थानाय सोलायस्लुनि जेनाखि डिग्री बियो मा जानांगोन a ना माने डिग्रीयाहाय डिग्रीनि जेनाखि पावार माने n माने डिग्री मानेथ' बे पावारानो जाबाय ना बेवहाय मा जानांगोन n आहाय 1 नि देरसिन नङाब्ला समान जानांगोन बिनि फिसासिन जानो मोननाय नङा बेवहाय ना बेयावहाय मा जागोन बिनिफ्राय a आ जायखिजाया नंगुबै अनजिमा होनब्लाथ' नोंसोर मिथिखायो बयबो ना सिगांनि भिडिअफोरावनो बुंखांखाबाय थाखो 9 नियावहाय नंगुबै अनजिमा मानि बेयावहाय मा थानो हागौ जोंनियाहाय मिथिंगा अनजिमा आबुं अनजिमा जायखिजाया ना बेयावहाय माइनासबो थानो हागौ प्लासबो थानो हागौ बोखाव खोन्दोआवबो थानो हागौ बेफोरो गासिबो मा जायो नंगुबै अनजिमा जायो जे बेवहाय px आ जायखिजाया बेवहाय मा होनदोङो माबादि बां बिदाब जे बिनि डिग्रीया मा 1 निख्रुइ देरसिन आरो नङाब्ला समान जानांगोन माने बेवहाय ना हमबाय जोङो मोनसे बां बिदाब लाबाय जों बेखौहाय x स्क्वायर प्लास x प्लास 1 बेबायदि लाबाय जोंनिया ना बेवहाय जोंना डिग्रीया मा जाय देरसिन बेखौ सिनाय जोंना बेवहाय स्क्वायर जाना दङ ना बेबायदि मोनसे होनदों px बे जाहैबाय px माने रानजाग्रा बियो ना रानजाग्रा जोंनिया बेवहाय बेनिफ्राय a आ जोंना मा जानांगौ होनदोङो जायखिजाया नंगुबै अनजिमा जानांगौ जे अब्ला मा जागोन नोङो जे x माइनास a आ px नि मोनसे सानजाबगिरि मा होनो बेवहाय हमबाय जों बेवहाय x+3 लाबाय जोङो बे मा जागोन नै बिनि सानजाबगिरि जागोन माब्ला जेब्लानाखि जोंनिया जोङो जे बेवहाय मा जागोन दोङो pa = 0 माने pa = 0 माने जोंनिया बेवहाय मा नै बियो a ना होमबा नैया नैबे a जाना दं बियो a अब्ला मा जागोन जोंनिया होमबा बे मा जागोन प्लास दंना दहायना माइनासमोन माइनास होनाय लोगो लोगोहाय प्लास a जादों बेनिफ्राय जोंना बेयाव माइनास दं अब्ला मा जागोन जोंनिया p-3 = 0 जायोब्ला मा जागोन जोंनियाहाय मा जागोन बियो बे x+3 आ x² प्लास x+1 नि सानजाबगिरि जागोन माने जोङो नैबेयावहाय x नि जायगायावहाय जोङो -3 फज'नानै जों जुदि 0 मोनोब्ला मा जागोन बियोहाय मा जागोन बियोहाय सानजाबगिरि जागोन नै बियो बिनि सानजाबगिरि जागोन आरो जुदि 0 मोना अब्ला मा जागोन बियो सानजाबगिरि नङा जागोन आरो माब्ला pa 0 जागोन जुदि x माइनास a आ px नि मोनसे मा जागोन बियो सानजाबगिरि जागोन जे हमना लाबाय x+3 नैबे x+3 आ बिनि सानजाबगिरि जायोब्ला मा जागोन जों जोंनाहाय p-3 = 0 जागोन बेया बेबायदि होनदोङो अब्ला जों दानिया बानायनोसै जोङो से नाम्बारनि सोंनायनि सायावहाय जोंनिया रोमान 1 आव बेबायदि दङमोन मा दङ x³ प्लास x² प्लास x+1 बेबायदि दं बियो मा बियो जोंना px बियो बां बिदाब px माने बां बिदाब बियो होमबा px = मा दङ x³ प्लास x² प्लास x+1 बेबायदि दं बिनिफ्राय नैबे x+1 मा जोंना बियो हमना लाबाय जोङो बिनि बेखौहाय रानग्रा बियो ना रानग्रा नैबे रानग्रा बेखौहाय रानग्रा होमबा मा जागोन जोंनियाहाय बेवहाय जोङो x+1 = जोङो मा खालामनो हायो जोङो 0 फजना लानो हायो अब्ला मा मोनो जोङो होमबाथाय x नि मानखौ मा मोनगोन जोङो -1 माने नैबे मा a नैबे a जाबाय नैबे a नैबेखिनिया a जाबायना अब्ला जों बेवहाय मा बानायसिगोन जोङो pa मानि मा बानायगोन -1 मानि मा x नि मान बियो ना x नि माना मा -1 मानि -1 आ x नि समान होमबा जों बेवहाय सरि याव p थालांबायना p दाना x नि जायगायावहाय -1 फज'बाय जोङो अब्ला मा जागोन बेवहाय x मोनबेसे दङ बेवहाय जोङो -1 फज'नांसिगोन होमब्ला -1 जोंना डिग्रीया मा दङ 3 दङ दाजाब बेनिफ्राय जोंना x मा होनो -1 बियो ना होमबा डिग्रीया जोंनिया 2 दाजाब जोंनिया x नि माना दानख'से दाजाब 1
दानिया जोङो बेखौहाय -1 मोनथाम सानजाब्ला जोंना मा जागोन -1 माने 1 मोनथाम सानजाब्ला जोंना 1 आनो जागोन बेनिफ्राय जोंना डिग्रीया जुदि बेजराबा माइनास जागोन डिग्रीया जोंना जराब्ला प्लास जागोन होनब्ला जोंना बेजरा नालाय -1 आनो जागोन दाना जोंना डिग्रीया जरा बेखायनो मा जागोन बियो +1 दाना बे मा जागोन -1 +1 दाना बे -1 +1 केनसेल जागोन -1 +1 केनसेल जागोन अब्ला मा जागोन बियो 0 दानिया जोंना मा जाखो बेयावलाय जे सिगाङाव मोन्दोंमोन जोङो माब्ला जोंनिया सानजाबगिरि जागोन होनदों माब्ला x - e आहाय मा होनदोङो px नि माब्ला सानजाबगिरि जागोन होननानै बुंदोंमोन जे जेब्ला pa = 0 जायो अब्ला जोङो p - 1 = जोङो 0 मोनबाय अब्ला बेयावहाय मा जागोन x + 1 आ नैबे px नि मा जाबाय बियो सानजाबगिरि नंगौ बियो ना बेनिखायनो मा जागोन बेयावहाय x + 1 आ मा जाबाय px बां बिदाब px बां बिदाब px बां बिदाबनि सानजाबगिरि ना सानजाबगिरि बा जोंना मा होनाय जोङो ओरैबायदि लिरनाय जोङो x³ + x² + x + 1 आ x + 1 सानजाबगिरि दं बेबायदि लिरनो हायो जोङो आरो नैबे px नि जायगायावहाय जोङो नैबेखौबो होनाय माने px माने नैबेनो जोंनिया बे बां बिदाब x³ + x² + x + 1 आनो दाना रमान 2 आवहाय जोंना बेबायदि दं x4 + x माने पावार 4 + x³ + x² + x + 4 बेबायदि दं जे जों दानिया जों बेवहाय जोंना x + 1 = मा मोनदोंमोन जोङो -0 ओमफ्राय मा मोनदोंमोन x = -1 मोनदोंमोन जोंना जोंना बेवहाय बे एखे गोजाखा गासिबावबो बेखायनो आङो बेखौ बानायालासिनो डाइरेक्ट थोंजोङै बानायनोसै बेनिखायनो मा जाबाय बेवहाय मा जागोन जोंनियाहाय p - 1 जाखागोन जोंनिया ना p - 1 = मा जागोन होनबा जे जोंनिया बे एखेखा नंगौना नङा नैबे x + 1 खौनो जों गासिबावबो नायनो होखादों नालाय रमान 1 रमान 2 रमान 3 रमान 4 गासिबावबो नायनो थिनदों बेखायनो बे एखेआनो जाखागोन बेना ओंखायनो आं बानायलासै बेवहाय थोंजोङै जोङो बेखौहाय मोनखाबाय जोङो मा मोनखाबाय जोङो -1 मोनखाबाय जोंना x + 1 नि लाथिख'खौ जोङो -1 मोनखाबाय बेखायनो जोङो p - 1 फज'बाय होमबा जोङो -1 4 + -1³ + -1² + -1 + 1 होमबा जोङो जोंना बेयाव डिग्रीया मा जरा नालाय बेखायनो प्लास जागोन जे 1 खौ जों मोनब्रै सानजाबब्लाबो जोङो बे 1 खौ मोनखागोन बेवहाय डिग्रीया बेजरा नालाय माइनास जागोन जरा नालाय प्लास जागोन -1 बेनिफ्राय +1 माइनासजों प्लासजों माइनास जागोन बियो ना होमबाना नाय प्लासजों माइनासजों केनसेल प्लासजों माइनासजों केनसेल दाना मा थागोन जोंनिया 1 थाबाय होमबा ≠ 0 जाबाय जोंना 0 नङा बेखायनो मा जागोन बियो मा नङा बियो सानजाबगिरि नङा बिहा ना बेनिखायनो मा जागोन जोंनिया बां बिदाब मा होनदों बेवहाय बां बिदाब एबा x4 + x³ + x² + x + 1 आ x + 1 सानजाबगिरि गैया बेहाय मा सानजाबगिरि गैया जे बेवहाय मानि थाखाय जोंहा सानजाबगिरि गैया जे बेवहाय नैबेवहाय जोङो लाथिख' मोनाखै जोंना जे जोङो सानजाबगिरि थार बुंथि बायदियै जोंनिया मा जाथारनांगौ p a नि माना जोंनिया लाथिख' जायोब्लासो मा जागोन बियो सानजाबगिरि जायो जोंनिया बेवहाय p a नि मानखौ जोङो लाथिख' मोनाखै सेसो मोनदों जोंहा बेखायनो बियो मा नङा सानजाबगिरि नङा बियो दानिया जोंना रमान 3 आवहाय बेबायदि दङ Ex-2.4 + 3x³ + 3x² + x + 1 जे आं बेवहाय दहाय बायदि थोंजों फज'नोसै बेनिखायनो p - 1 होमबा जोंनिया -1 डिग्रीया 4 बेनिफ्राय दाजाब 3 दं नालाय 3 बेयावहाय मा जागोन सानजाबनानै दं बियो जोंनिया x नि माना मा दानख' 1 होमबा बेवहाय डिग्रीया 3 होमबा 3 दङ सानजाब बियो सानजाबना जेबो सिन गैया माने बियो सानजाब होमबा x नि माना जोंना -1 नालाय डिग्रीया 2 दङ बेनिफ्राय दानख' 1 डिग्रीया बिनिया 1 जोङो 1 खौ लिरा होमबा दाजाब 1 मा जाबाय जोंनिया डिग्रीया जोंना जरा नालाय बेखायनो बियो 1 जागोन बे जरा -1 जों 3 नि सानजाबबा -3 जरा जरा जागोन +1 जों 3 नि सानजाबबा +3 -1 +1 बेवहाय +1 जों -1 केनसेल जागोन -3 जों +3 केनसेल जागोन दाना मा थागोन 1 थागोन होमबा बेबो मा नङा जोंनियाहाय 0 जायाखैना बेनिखायनो बेबो मा गैया बेहाबो मा गैया मोनसे सानजाबगिरि गैया बेबो ना
दानिया जोंनिया रोमान 4 आव बेबायदि दङ x³ माइनास x² माइनास 2 प्लस √2 इनटु x प्लस √2 दङ जोंनिया होमबा जोङो बेवहाय मा मोनदोंमोन जोङो दहायनो मोनखादोंमोन जे p माइनास 1 जोंनिया ना माइनास 1 जोंनियाहाय होमबा मा जागोन माइनास 1³ माइनास माइनास 1 स्क्वायर माइनास 2 प्लस √2 इनटु मा जागोन माइनास 1 प्लस √2 दानिया जोङो डिग्रीया बे जरा नालाय माइनास 1 डिग्रीया जरा प्लस प्लस जों नैबे माइनास जों मा जागोन माइनास जागोन बियो ना दाना नायदो बिसोरजों सानजागोन बियो माइनास 1 जों प्लस 1 सानजाबा मा जागोन जोंना माइनास जों नैबेबो माइनास बेबो माइनास ना माने बिसोर मोननैजों जों सानजाबनांगौ बा बिनि सिनाबो माइनास बिनि सिनाबो माइनास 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 मा जागोन बियो प्लस 2 प्लस √2 खौ 1 सानजाबा जों बे एखेखौ मोनखायो जों 1 जों सानजाबो जों बेखौनो मोनो ना मा जागोन 2 प्लस √2 जागोन 1 जों बेखौ सानजाबब्ला होमबा प्लस मा जागोन बियो √2 होमबा मा जागोन बेवहाय दानिया जोङो माइनास 1 जों माइनास 1 मा जायो ना माइनास 2 जागोन जोंना ना माइनास 2 प्लस 2 √2 जों √2 दाजाबा मा जायो नै बेवहाय बायजोआव मा दङ 1 दं ना होमबा बेयो जों सिंनिखौ दाजाबा बायजोनिखौ दाजाबा मा जागोन बियो प्लस 2 √2 मोननै √2 दं नालाय 2 √2 जागोन जोंना बेवहाय जेरै x प्लस x खालामबा मा जायो जोंना 2x बेबायदि जागोन बेवहाय जे 2 जों 2 दाजाबा जों दाजाबनानै 4 बिदि नङा सानजाबब्लासो मा जायो सिंनिया सानजाबो दाजाबब्ला बे बायजोआव थानाय हाया जोंना मा जायो दाजाबो जोंनिया बा माइनास 2 जों प्लस 2 जों दानगोन अब्ला मा थागोन जोंना 2 √2 थागोन 2 √2 दा मा जोंनियाहाय 2 √2आ जोंना लाथिख' नङा बेना बा लाथिख'नि समान नङा बियो बेनिखायनो जोंनिया मा नङा बेयावहायबो जोंनिया मोनसे सानजाब x प्लस 1 सानजाबगिरि गैया नैबे बां बिदा बाहाय ना नैबे बां बिदा बाहा जोंनियाहाय मा x प्लस 1 सानजाबगिरि गैया जे जों बेवहाय मा मोनखो जोंनिया खालि 1 रमान 1 नियाल' जोंनिया लाथिख' मोनदों बे रमान 1 आल' खालि नंगौ जोंनिया ना सानजाबगिरि दं बेनिफ्राय रमान 2 रमान 3 रमान 4 बिसोर मोनथामा जोंनिया मा गैया सानजाबगिरि गैया नाम्बारनि सोंनायनि सायाव सावरायगोन जों सिगाङाव से नाम्बार सोंनायनि सायावहाय जों सावरायखांबाय बेनिजों एखेयानो होनजायो जे बेवहायबो जों मा बाहायदोंमोन सानजाबगिरि थार बुंथिखौनो बाहायदों जे बेयावबो जोङो सानजाबगिरि थार बुंथिखौनो बाहायगोन जे बेवहाय नों गाहायाव होनाय मोनफ्रोमनिबो बेलायाव जि एक्सआ पि एक्सनि मोनसे सानजाबगिरि नंगौना नङा थि खालामनो थाखाय सानजाबगिरि थार बुंथिखौ बाहाय जे बेखौ सानजाबगिरि थार बुंथि बेखौ बुंखाबाय आङो सिगांनि भिडिअआवहाय नोंथांमोना नायब्लानो जाबाय जे बेवहाय जि एक्सआ पि एक्सनि मोनसे सानजाबगिरि नंगौना नङा बेखौहाय जोङो थि खालामनांगौ सानजाबगिरि नंगौना नङा जोङो सिगाङावनो सावरायबोखांबाय जोंना मा जानांगौ सानजाबगिरि जानांगौबा रानखोन्दाया मा जानांगौ जोंनियाहाय 0 जानांगौ जोंनिया ना रानखोन्दाया 0 जाथारनांगौ बेवहाय होमब्ला जोंनिया जि एक्स बेवहाय पि एक्सनि मान आरो जि एक्स मान होनाय दं बेवहाय पि एक्सआ दङ जोंनिया 2x³ प्लस x² माइनास 2x माइनास 1 बिनिफ्राय जि एक्सआ दङ x प्लस 1 माने नैबे x प्लस 1 जों नैबेखौ रानोब्ला जोंनिया मा जानांगोन ग्रोब रानजानाय जानांगोन माने रानखोन्दाया लाथिख' जानो नांगोन अब्लाना मा जागोन बेहा बेवहाय जि एक्सआ मा जागोन पि एक्सनि मोनसे सानजाबगिरि नंगौ आरो जुदि रानखोन्दाया लाथिख' जायाबा पि ए जोङो थार बेवहाय मा मोनदोंमोन जोङो नैबे सानजाबगिरि थार बुंथियावहाय पि ए इज इकुवेल टु मा जानांगौ 0 जानांगौ माने जेब्ला x माइनास ए आहाय मा जायोमोन x माइनास ए नैबे पि एक्सनि माने पि एक्सनि मा जागोन सानजाबगिरि जायो अब्ला मा जानांगौ जोंनियाहाय पि ए नि माना मा जानांगौ 0 जानांगौ जोंनिया 2 नाम्बारनि रमान 1 आव बेबायदि दङ पि एक्सआ बेबायदि ना होमबा जों नैबेयावहाय मा खालामसै जोङो नैबेखौहाय जि एक्सनि मानखौ जों हमना लानोसै जोङो माने जि एक्सआवहाय जों मा फज'गोन लाथिख' फज'गोन जोङो लाथिख' फज'ना जे जों मोनो मा मोनगोन जों बेयावहाय दानिया जि एक्सनि माना मा जोंना x प्लस 1 होमबा नैबे जि एक्सनि जायगायावहाय जों मा खालामदो नैबे x प्लस 1 खौ फज'दो ना होमबा x प्लस 1 इकुवेल टु 0 दाना जोङो बेखौ समान खालामनांगौ मा खालामनांगोन जोङो जे ओरैबो प्लस 1 दङ ना ओरैबो बे प्लस 1 खौ मोनोबा मा खालामनांगोन बेवहाय माइनास 1 खालामनांगोन जोंना होमबा ओरैबो मा खालामनांगोन माइनास 1 खालामनांगोन बा जोङो मा खालामनो हायो जोङो नैबे माइनास 1आनो सरि प्लास 1आनो ओरैजाय माइनास जाहैदों होननानै जोङो बुंनानै लायो जोंना होमबा x इज इकुवेल टु प्लासआ मा जायो होनना बुंदों माइनास 1 माने ओरैजाय जायो बियो x प्लास 1 माइनास 1 इज इकुवेल टु 0 माइनास 1 बेबायदि खालामो माने जोङो नैखौ मोनोब्लाना जेखैहाय फारसेथिं जोङो जेखौ होदों बेखौनो होनांगोन जोङो होमब्ला प्लास माइनासजों प्लासजों केन्सेल जाना मा थागोन बियो x इज इकुवेल टु माइनास 1 जायो बेबायदिना बेखौनो जों मा होनना बुङो जोङो माने दा बे सिया थांदों होननानै बुङो ना एक्सुवेलि बे सियाहाय बिदि थाङा जोंनिया ना नैबेबायदिसो खालामो जोंनिया बेबायदिसो जायो माने जोङो समान खालामनोब्ला जोङो समानथायखौ जोङो समानथायखौ मा होनो समानथायखौ जों समान खालामब्ला बेबायदि खालामनांगोन आरो जोङो फारनैथिंबो एखेखौ जोङो होनांगोन दानिया जोङो x नि मानखौ माइनास 1 मोनबाय जोंना होमबा पि एक्स दङ ना होमबा नैबे पि एक्सखौ जोङो लादो बेवहाय
px x माने जोंना मा -1 होमबा नैबे x नि जायगायाव जोङो नैबे -1 खौ फजनसिगोन ना -1 इज इक्वल टु दाना 2 दङ नालाय 2 बाय इनटु x दङ बेखायनो x नि माना -1 नालाय माइनास डिग्रीयाहाय जोंनिया 3 दङ बेनिफ्राय प्लास x स्क्वायर दङ x स्क्वायर माने x नि माना -1 स्क्वायर दङ नालाय स्क्वायर बाय जोङो -2 दङ नालाय 2 सानजाब मा जागोन बियो x नालाय x नि माना -1 होनबा -1 दाना -1 जों सिगाङाव बुंखाबाय जे जोंना डिग्रीया जुदि बे जरा जायोबा मा जायो माइनास होनबा 1 खौ जोङो मोनथाम सानजाब्ला जों 1 खौनो मोनो होनबा -1 जों 2 जों सानजाब्ला बेसेबां जागोन जोंना -2 दानिया जोंना डिग्रीया जरा नालाय बियो -1 आ मा जागोन +1 माने से मोननै सानजाब्ला सेयानो जायो बेना दानख'जों दानख' सानजाब्ला मा जायो दाजाब 2 जों 1 जों 2 आनो जाखायो बेना दाना नायदो -2 जों +2 केनसेल जाबाय +1 जों -1 केनसेल जाबाय अब्ला मा जाबाय बेवहाय लाथिख' जाबाय होमब्ला जोंनिया बे मा जाबाय सानजागिरि थार बुंथि बायदि जानि सानजागिरि थार बुंथिया जोंना pa = 0 जानांगौ अब्ला जोंना नैबेयाव नाय p - 1 = 0 जाबाय अब्ला बियो pa = 0 बेबायदि महराव थांबाय जोंना ना बेनिखायनो मा जाबाय जोंनिया रानखोन्दाया जोंना लाथिख' जाबाय बेवहाय होमबा gx आ मा जागोन px नि सानजागिरि नंगौ होमबा जोंना बेयो मा सानजागिरि नंगौ जाबाय जोंनिया ना बेयावहाय दानिया जोंना रमान 2 आवहाय बेबायदि दङ जोंनिया सिगांनि बायदि जों बेखौ लानोसै जोङो ना gx = लाथिख' फजना जों मोनो मा मोनो बेवहाय gx नि माना नैबे x + 2 नालाय x + 2 खौ जोङो बेयाव फज'बायना gx नि जायगायावहाय = 0 अब्ला मा जागोन जोंनिया x नि माना मा जागोन -2 जागोन दाजाबा दानख' जाहैगोन बेखायनो बा जोंना x नि मानखौ जोङो -2 मोनबाय नालाय दाना नैबे x नि जायगायावहाय जोङो -2 खौ फज'नांसिगोन जोंना p x दङ होमबा मा जागोन x नि माना -2 = x³ दङ होमबा मा जागोन x माने -2 जोंना ना -2 डिग्रीया क्यूब नालाय क्यूब प्लस 3 इनटु x स्क्वायर होमबा -2 स्क्वायर प्लस 3 इनटु x दं नालाय x निया -2 ना x नि मानाहाय +1 जों सिगाङाव बुंखादों डिग्रीया जोंना बे जराबा मा जायो दानख'आनो जायोना होमबा 2 खौ जोङो मोनथाम सानजाब्ला 8 बेखौ स्क्वायर खालामबा जोंना मा जागोन +4 जागोन बियो 4 जों 3 जों सानजाब्ला 12 प्लस जों माइनास जों -3 जों 2 जों 6 +1 बा मा जागोन बेवहाय बेजों बेजों दाजाब्ला बेसेबां जायो जोंना 12 जों 7 दाजाब्ला 13 दानख'जों दानख' दानानै नैबे दानख'जों दानख' दाजाबजों दाजाब खालामनांगौ बेबायदि दानिया -8 जों -6 मा जागोन -14 जागोन बियो ना -14 अब्ला मा जागोन जोंनिया नैबे 14 निफ्राय जोङो 13 खौ दानख'नांगौ अब्ला मा मोनगोन जोङो -से माने देरसिना दानख' नालाय ना ओमफ्राय दानख'से मोनबाय जोङो अब्ला मा जाबाय बियो लाथिख'नि समान नङा बियो ना बेनिखायनो मा जाबाय जोंनिया gx आ px नि सानजाबगिरि px नि सानजाबगिरि नङा जोंना बे लाथिख' जायासै नालाय ना जे बेवहाय जोंना नैबे p - 2 नि माना जोंना लाथिख' जायासै माने pa = लाथिख' जानांगौ अब्लासो जोंना सानजाबगिरि थायो बियो ना अब्ला जोंना लाथिख' जायाखै नालाय बेनिखायनो मा जाबाय बियो सानजाबगिरि नङा जाबाय gx आहाय रमान 3 नि दानियाहाय होमबा जों बेवहाय बेबायदि बानायनोसै जोङो gx = 0 होमबा मा जागोन जोंनियाहाय इमप्लाइस मा जागोन जोंनिया gx नि जायगायावहाय जोङो x - 3 खौ फजनसिगोन ना ओमफ्राय x - 3 समानथि दङ समान लाथिख' होमब्ला मा जागोन जोंना x खौ लाखियोब्ला -3 आ मा जागोन जोंना +3 जागोन बेना होमबा बियो दाजाब 3 जाबाय बियो होमब्लाना जोङो x नि जायगायावहाय x नि मानखौ फजनसै जोङो होमबा px माने जोंना 3 बियो ना 3 जाबाय होमबा जागोन x नि जायगायावहाय जोङो 3 होदो 3³ -4 इनटु 3 स्क्वायर प्लस 3 प्लस 6 जोङो मा x थानायाव जोङो x नि जायगायाव जोङो 3 फज'बानो जाबाय जोंना x नि जायगायाव 3 ओमफ्राय जि दङ बेखौहाय होबानो जाबाय होमबा 3 सानजाबबा 29 जायो बेयावहाय मा जायो 9 3 खौ 3 सानजाब 3 9 जायो 9 जों 4 जों मा जायो 36 बेयो माइनास ना माइनास प्लास माइनास होमबा बेयावहाय मा जागोन +3 + 6 होमबा मा जागोन बेयावहाय 9 जों बेयावहाय 7 27 दाजाबा बेसेबां जागोन बियो 36 - 36 अब्ला मा जाबाय 0
जे जोंना दाना मा जाबाय रानखान्थिया 0 माने PA = 0 मोनबाय अब्ला जोंना मा जायो PA = 0 जाबाय x - a मा जायो px नि मा जायो सानजागिरि जायो बेखायनो मा जाबाय gx आ px नि सानजागिरि नंगौ जे लाथिख' जाबाय नालाय सानजागिरि नंगौ बे जोंहा 3 नम्बर सोंनायाव मा दङ जोंहा बेवहाय k नि मानखौ दिहुन जुदि x - 1 आ गाहायाव होनाय मोनफ्रोमनिबो बेलायाव px नि मोनसे सानजागिरि जायो जे x - 1 आ माब्ला px नि सानजागिरि जागोन जे जों सिगाङावनो जों सावरायखांबाय बेयावबो सावरायबाय जोङो 1 नम्बर सोंनायावबो सावरायदों 2 नम्बर सोंनायावबो सावरायदोंना स' नोंथांमोना बे भिडिअखौ नुवाखैब्ला नायब्लानो जाबाय मा जानांगौ जोंनिया जेब्ला जोंखि x - 1 आहाय px नि मोनसे सानजागिरि जागोन अब्ला मा जागोन जोंनियाहाय बेवहाय pa नि मान माने pa माने बेवहाय मा जागोन a नंगुबै अनजिमा ना नंगुबै अनजिमा a माने नंगुबै अनजिमा बिनि माना मा जानांगौ जोंना लाथिख' जानांगौ रमान मानाव जोंनिया बेबायदि दङ px = x² + x + a सरि x + k बेबायदि जायोब्ला जों मानि मानखौ दिहुननांगौ जों बेवहाय k नि मानखौ दिहुननांगौ माब्ला जे बेवहाय जों बुंदों x - 1 आहाय px नि मा होनदों बेवहाय px नि सानजागिरि जायोब्लाना px नि सानजागिरि जानांगौ जोंना मा जागोन pm बेवहाय मा जागोन बियो x - 1 माने x - 1 = मा जायो 0 जों फज'नो हायो जोंना होमबा x = मा जायो 1 होमबा p1 नि समान मा जागोन जोंनिया 0 जागोन जोंना ना p1 नि मान समान जोंनिया मा जागोन 0 जागोन होमबा जों बेवहाय जोङो x - 1 = लाथिख' फजना दा मा मोनो जोङो बेवहाय x = 1 मोनो जोङो ना होमबा जों बेनिखायनो मा जागोन सोंनाय बायदि मा जागोन p मा जागोन बियो 1 = मा जागोन 0 p1 = 0 होमबा p1 माने मा जागोन जोंना p1 आ जे बेवहाय मा खालामनांगोन जोङो नैबेवहाय x नि जायगायावहाय मा होजोबनांसिगोन जोंना 1 होजोबनांगोन जों 1² + 1 + k = 0 होमब्ला मा जागोन बेयावहाय 1 खौ स्कुवेर खालामबा 1 1 जों 1 प्लास खालामबा 2 होमबा 2 खौ जोङो ओरै लांबा मा जागोन बियो -2 जागोन बेना होमबा जोंना दिहुननो गोनां k नि माना मा जाबाय -2 जोंना रमान 2 आ बेबायदि दङ px = 2x² + kx + 2 जे जोंना मा जानांगौ दङ जोंनियाहाय x - 1 आहाय px नि मोनसे सानजागिरि दङ ना होमबा जोंना मा जायो दङो बेवहाय मा जागोन नैबे a माने होमबा जोंना मा जागोन बे +1 जागोन बे मा जागोन 0 जानांगोन बे 0 जागोन माने सानजागिरि नालाय ना होमबा दहायनि बायदि बे एखेयानो जाबाय जोङो बेवहाय आं डाइरेक्टहाय थोंजोङै बानायसै देयरफर मा जागोन बेवहाय p1 = 0 होमबा दाना p1 दाना बेवहाय px नि जायगायाव जोङो 1 फज'बाय ना x नि जायगायाव 1 बा जोङो बे x आवहाय जोङो 1 1 फज'जोबदो मा जागोन 2 × 1² + k × 1 + √2 = 0 होमबा जोंना मा जागोन 2 सानजाबसेखौ स्कुवेर खालामबाथ' 1 जागोन ना 2 जों 1 जों 2 जागोन बियो होमबा मा जागोन बेवहाय 2 दाजाब k जों 1 जों k + 2 सरि +√2 जाबाय बेयो ना होमबा मा जाबाय जोंनिया k खौ लाखिब्ला मा जागोन ओरैजाय प्लासआ ओरै मा जागोन -2 - √2 माने प्लासबो माइनास माने प्लास बेबो प्लास नालाय बेखायनो मोननैबो मा जागोन माइनास जाहैगोन होमबा जोंना मा फैगोन बेवहाय मोननैयाव माइनास दंना माइनास जोङो कमन फैब्ला मा जाबाय बेवहाय 2 + √2 होमबा दिहुननो गोनां k नि मानाहाय बे जाबाय रमान 3 आव बेबायदि दङ जे आं डाइरेक्ट थोंजोङै बानायनोसै बेवहाय p1 = मा जागोन जोंना 0 जागोन मानो होनबा जोंनियाहाय x - 1 आहाय px नि सानजागिरि नालाय ना बेखायनो p1 = 0 जागोन बेनिखायनो मा जाबाय बेवहाय दाना जोङो 1 फज'नोसै ना k आवहाय सरि x आवहाय x × 1² - √2 × 1 + 1 = 0 होमबा k जों 1 जों सानजाब्ला k -√2 जों 1 जों सानजाब्ला √2 + 1 = 0 दा जों k खौ लाखिब्ला ओरैजाय मा जासिगोन ना √2 आ माइनासआ प्लास जासिगोन -1 जासिगोन बेयो ना प्लासआहाय होमबा 0 होमबा दिहुननो गोनां k नि मानाहाय बियो √2 - 1 जाबाय सरि बेवहाय 0 गैला ना 0 नङाना बियोहाय जों बेखौहाय ओरै लांखाबाय नालाय दानिया जोंना रमान 4 आ बेबायदि दङ थोंजोङै बानायनोसै जोङो p1 = 0 होमबा मा जागोन k × 1² - 3 × 1 3x नालाय ना प्लास k = मा जागोन 0 जागोन जोंनियाहाय होमबा k - 3 + k = 0 k मोननै दाजाबा मा जायो जोंना 2k जायो माने बिसिनि थादेरा दाजाबो थादेराहाय दाजाबबा दानख'बा थादेरखौ नायनांगौ जोङो बिनिफ्राय सानजाबबा मा जायो सानजाबबा आरो रानबा डिग्रियाहाय बा जोङो -3 खौ लांबा मा जागोन बियो +3
होमबा जों k खौ लाखिब्ला मा जागोन बेवहाय 3 खौहाय 2 आ रानहैगोन ना 3 खौ 2 आ रानहैगोन अब्ला k नि माना जाबाय 3/2 ना 2 बाहागोनि 3 जोंहा 4 नाम्बाराव दङ सानजाबगिरि बिजि बेवहाय रमान 1 निफ्राय लानानै जोंनिया दङ रमान 9 सिम दं बेवहाय जों बेवहाय दायो सिगाङावनो जों रमान 1 खौ खालामग्रोगोन जे जोंना बेवहाय दङ मा दङ 12x² - 7x + 1 बेयावहाय दङ जे जों मा खालामनांगौ सानजाबगिरि बिजिरनांगौ जोङो होमबा जों मा खालामनो हायो जों बेवहाय सिगाङावनो मा खालामना लाग्रो जोङो नैबे 12 जोंना बियोहाय जौगानाय समानथाय जेनेबा बेना बेयाव मा महर दं ax² + bx + c बेबायदि महरनि होमबा जों मा खालामनांगोन a जों जोङो c खौ सानजाबनांगोन जोङो a जों जोङो c खौ सानजाबनानै बिनिफ्राय a आरो c नि रोदा a आरो c नि जों सानजाबगिरिफोरखौ जोङो दिहुननांगौ बेनिफ्राय बिनि जरा सानजाबगिरिफोरखौ बिनिफ्राय जरा सानजाबगिरिफोरजों जोङो नैबे b खौ मोननाय जानांगौ जे जोंना a आरो c आबो जोंनियाहाय 12 आरो 1 होमबा जोङो 12 जों 1 खौ जोङो सानजाबबा बेसेबां मोनो जोङो 12 मोनो दानिया जोङो 12 नि सानजाबगिरिफोरखौ नागिरदों जोंना जों 12 खौ माजों मोनो 1 जोंहाय बेसेबां नाङो 12 मोनो जोङो 2 जों 6 मोनो 3 जों 4 सानजाबबा मोनो जोंना 2 जों 6 सानजाबबा 12 मोनो दाना जों जरा माने सानजाबगिरिफोरखौ रायदों जों जरा सानजाबगिरिफ्रा 1 जों 2 मोनसे जरा 2 जों 6 आरो 3 जों 4 आहाय बियो होमबा दाना जोंना मा मोननांगौ जोङो b खौ मोननांगौ b आ मा जोंना नैबे -7 खौ जों मोननांगौ बा -7 मोननांगौबा मा खालामनांगोन जोङो 12 निफ्राय जों 1 खौ माइनास खालामबाबो जों मोना जोङो ना 6 निफ्राय जोङो 2 माइनास खालामबा 4 सो मोनो आरो ना दाजाबब्लाबो 8 सो मोनो दाना जों बेखौ नायदो 3 आरो 4 खौ जोङो प्लास खालामबा मा मोनो जोङो 7 मोनो जोङो ना 3 दाजाब 4 मा मोनो जोङो स्नि मोनो जोङो दाना जोंना मा बेयावहाय जोङो सिना मा दङ दानख' सिन ना बेखायनो जोङो 3 आवबो दानख' 4 आवबो दानख' नांगोन जोंना मा जागोन जोंनिया दानख' 7 जागोन बियो होमबाथाय होमबा जों मोनबाय 3 आरो 4 जों मोनबाय जोंना 3 आरो 4 नैबे जरा मोनसेजों जों मोनबाय अब्ला मा खालामनांगोन जोङो नैबेखौ बिदिनो लिरनांगोन जोङो 12x² बिनिफ्राय +1 खौ बिदिनो दोननांगोन जोङो दाना जों मा खालामनांगौ जोङो खालि नैबे 7x खौ मोननो थाखाय ना 7x खौ नैबेखौ मोननो थाखाय जों मा खालामनांगोन नैबेखौ होनांसिगोन जों दानिया नैबेखौहाय माखौ लानानै बबे जरा सानजाबगिरिफोरखौ लानानै जों मोनदोंमोन बेखौ होबानो जाबाय मा दं बेवहाय -3 आरो -4 ना होमबा जोंना बेवहाय x दं नालाय बेखायनो बेवहाय होनो हायो जोङो 4 खौबो होग्रोनो हायो जोङो जे 4 खौ होग्रोनोसै आङो -4x - 3x जों बेखौ मोनबाय दानिया जोङो मा खालामदो जोङो नैबे 12 आरो 4 आव 12x आरो 4x आवहाय जोंना बिसोरनि मोननैनिफ्राय माया जोंना कमन फैगोन बेवहाय नाय मोननैबो माजों रानजायो जोंनिया 4 जों रानजायो 12 आबो 4 जों रानजायो आरो 4 आबो माजों रानजायो जोंनियाहाय 4 जों रानजायो बेना होमबा जोंना 4 कमन लानो हायो बेनिफ्राय x² दङ बेवहाय x दं जाय जोंना डिग्रिया खमसिन बेखौ लानांगौ जोङो नैबेना डिग्रिया मोनसेल' गोनां ना xल' गोनां होमबा जोङो x खौ लागोन जोङो होमबा जों दानिया 4 जों जोङो 12 खौ रानोब्ला बेसेबां मोनो जोङो 3 x जों x² खौ रानोब्ला माने x जों x मोननैयावहाय मोनसे दानब्ला मा थागोन मोनसे थागोन बेना होमबा x दाना दानख' सिन दं नालाय दानख' 4x जों 4x खौ रानबाथ' मा मोनगोन जोंना 1 मोनगोन जोङो ना दाना मा दङ दानख' दाना मोननैनिफ्रायबो मा फैगोन जोंना c कमन फैगोन बेना मोननैबो c जोंसोल'सो रानजागोन होमबा c खौ कमन लाबाय जोङो दानिया मा जागोन जोंना 3x दानिया -1 जों +1 खौ मा मोनगोन जोंलाय माइनासजों मा सानजाबबा जोङो प्लास मोनगोन माइनास सानजाबबासो मोनगोन ना नैबे प्लासआ जानाय नंला ओमफ्राय मा जागोन जोंना माइनास जागोन बेवहाय ना -जों -1 खौ राननांगौब्ला +1 खौ रानबा जोंना माइनास जाहैगोन माने माइनासजों माइनास नैबे माइनास सानजाबबासो मा मोनगोन जोङो +1 मोनगोन बेखायनो बेवहाय माइनास जागोन आरो मा जानांगौ जोंनिया नैबेजों बे ब्रेकेटनि सिंनिजों नैबे ब्रेकेटनि सिंनि मा जानांगौ एखे समान मिलायनांगौ जोंनिया बेबो 3x - 1 3x - 1 जाबाय बेना बियो गोरोबनांगौ दाना मा जागोन बेवहाय 4 होननायखौ लिरगोन जोंना 3x - 1 बिनिफ्राय मा जागोन 4x - 1 जोंना मोनबाय जों दाना मा मोनखो जोङो 3x - 1 4x - 1 मोनबाय जोंना जोंना बिदिनो दिहुननो गोनां फिननाया बेनो जोंनियाहाय बेखिनियानो दाना जोंना रमान 2 आवहाय बेबायदि दं 2x² + 7x + 3 जोंना मा खालामनांगौमोन जोंना नैबे जोंना a जों c खौ सानजाबनांगौ जोंना होमबा 2 जों जोङो 3 खौ सानजाबबा बेसेबां मोनो 2 जों 3 जों सानजाबबा जोङो 6 मोनो दाना 2नि सानजाबगिरिफ्रा मा जानो हागौ जोंनियाहाय 1 सानजाब 6 2 सानजाब 3 मोननो हायो जोंना दानिया बे जरा सानजाबगिरिफोरखौ लानानै जोङो बबेखौ दाजाबोब्ला नङाबा दानख'योब्ला जोङो स्नि मोनगोन बेखौ नायनांसिगौ जों ना होमबा जों मा मोनो 1 दाजाब 6 मा मोनो जोङो स्नि मोनो जोङो ना माने बे जोंना c आरो 6 खौ लानांसिगोन जों मा मोनगोन जों बेवहाय दहाय सिगांनि बायदि ना 2x² खौ लिरदो दाना मा फैगोन नैबेखौ लिरदो जोङो ना जे जोङो
1 खौबो लानो हायो 6 खौबो लानो हायो जेबो नङा होमबा बेवहाय जों लानो हायो प्लास x प्लास मा दङ 6 होमबा 6x प्लास 3 मा फैगोन जोंनियावहाय मोननैनिफ्राय मा फैगोन बेवहाय 2 दं बेयाव गैयाना होमबा जों गैयै फिसासिनखौ लानांगौ जों बेयावहाय x आ जोंना बेवहाय x ना होमबा x खौ लाबाय जोङो होमबा x जों x मा फैगोन बेवहाय 2x खौ लानोब्ला 2 बिनिफ्राय x स्क्वायरनिफ्राय x दानोब्ला x थागोन बेना होमबा दाना मा जागोन बेवहाय प्लास मा जागोन x जों x खौ रानबा 1 दानिया दाजाब दङ दाजाब दानिया नै 6x दङ आरो 3 मोननैबो माजों रानजायो जोंनिया 3 जों रानजायो ना 3 जों रानजायो बेवहाय x गैया बेखायनो x खौबो जों लाफाया बेयाव मोननैयावबो थानाय जानांगोन जोंना ना मोननैबो रानजानाय जानांगोन होमबासो जों लागोन मा जोङो 3 जों 6 खौ रानोबा बेसेबां मोनो 2 बेनिफ्राय x दाजाब 3 जों 3 खौ रानोब्ला 1 जोंना नैबे मिलाय गोरोबबायना बेयो ना होमबा मा जागोन जोंनाहाय 2x प्लास 1 x प्लास 1 फिननाया जोंनिया बेयो रमान 3 बेबायदि दङ जोंनियाहाय 6x स्क्वायर प्लास 5x माइनास 6 दाना जोङो 6 जों 6 सानजाबदो जोंना 6 जों 6 सानजाबो बेसेबां जोङो 36 दाना 36 नि सानजागिरिफोरखौ जों नागिरदो जोंना 5 मोननांगौ ना जोंनियावहाय जोङो 5 मोननांगौ जों मोनो होमबा जों मा होनो 2 जोंहाय बेसेबां मोनगोन जोङो 1 जोंबो मोनो होमबाबो जों डाइरेक्ट खालामनोसै 2 जोंहाय बेसेबां मोनगोन जों बेखौहाय 13 मोनगोन जोंना सरि 18 ओमफ्राय 4 जों बेसेबां मोनो जोङो 9 बेनिफ्राय 6 जों मोनो जोंना 6 × 6 बेबायदि मोनो जोङो दाना जोङो जोंनियावनो मोनखायो जोङो ना जे बबेजों 5 मोनो बेखौ नागिरदो जों बिदि बानायलांबाय थानाङा बबेखौ मोनगोन जों डाइरेक्ट थोंजों नागिरब्लानो जायो जोङो जोंना माखौ मोनो जोङो 4 जों 9 खौ लाबानो मोनो जोंना 4 जों 9 खौ लाबानो मोनो माने 9 माइनास 4 इज इकुवेल टु जायो ना 5 जायो जोंनिया ना होमबा जों बेवहाय लानोसै मा मोनगोन जोङो 6x स्क्वायर दाना मा दङ प्लास दङ प्लास नैयाव प्लास दं ना प्लास दं बेखायनो 9x दाना माइनास 4 बेयाव x दं नालाय x माइनास 6 मा जागोन बेवहाय मोननैबो माजों रानजायो जोंना 3 जों रानजायो बेना 3 आरो बेवहाय मोननैयावबो x दं बेनिफ्राय जायनिया डिग्रिया फिसासिन बेखौ लायो जोङो होमबा 3 जों 6 खौ रानबा 2 x जों x स्क्वायर खौ रानब्ला x प्लास 3 जों 9 खौ रानब्ला 3 x जों x केन्सेल जागोन बेना दाना मा फैगोन बेवहाय माइनास मोननैबो माजों रानजायो जोंनिया 2 जों रानजायो बेवहाय x गैयाना बेखायनो x खौ जों कमन लाला बा 2 जों 2 खौ रानबा 2 बेनिफ्राय x दाना माइनासजों जोङो मा खालामनांगोन जों बेवहाय माइनास कमन लायोब्ला ना बा माइनासजों माइनासखौ लाबा मा जागोन केन्सेल जागोन जाया मा जागोन प्लास जागोन बेयो ना बा प्लास माइनासजों प्लासजों सानजाबासो माइनास मोनगोन जों नङाबा ना माने नैजाय जायो माइनास 6 आरो माइनास 2 रानबा जों माइनास केन्सेल जागोन ओमफ्राय 2 जों रानबा 3 जागोन बेना बेखायनो 3 जाबाय बेवहाय प्लास 3 जाबाय आरो नैजों मोननैजों मिलाय गोरोबबाय जोंनिया ना होमबा जाबाय बियो जे बेखौ गोरोबाखैबा नोंसोर मोजाङै नायबानो जाबाय ना बिसोर मोननैजों गोरोबाखैबा नोंसोरो बानायनानै नायफिनबानो जाबाय चेक खालामफिनबानो जाबाय ना बेनिफ्राय 2x प्लास 3 नैखौ खनसे लिरबाय दानिया नैबेखौ ना नैबेखौ मोनसे लिरदो 3x माइनास 2 जोंना एन्सारा जाबाय बेयो ना 2x प्लास 3 3x माइनास 2 रमान 4 आव जोंनिया दं दानिया नैबेयावहाय 3x स्क्वायर माइनास 6 माइनास 4 बा 3 जों 4 खौ सानजाबा बेसेबां मोनो जोङो बेवहाय 3 जों 4 जों सानजाबा 12 मोनो जोङो ना जे जों माइनास 1 मोननांगौ होमबा जोङो 3 आरो 4 जों सानजाबखादों होमबा 3 आरो 4 मोनदों जोंना 3 आरो 4 बा 3 आरो 4 जों जोङो नायबानो मोनखायो जोङो जे मा मोननांगौ जोङो माइनास 1 मोननांगौ होमबा मा जागोन बेवहाय जों ओरैनो मा मोनो 4 माइनास 3 इज इकुवेल टु मा मोनो जोङो 1 मोनो दानख'योब्ला ना जोंना माइनास जानांगौ होमबा मा जागोन देरसिना माइनास देरसिना मा जागोन उन्दैसिना मा जागोन प्लास होमबा मा जागोन ना माइनास जागोन बेयो ना देरसिना माइनास जानांगोन फिसासिना प्लास जानांगोन माइनास मोननांगौबा ना जोंहा बेवहाय मा जागोन 3x स्क्वायर माइनास 4x प्लास 3x माइनास 4 जाबाय बियो ना नैबे बेजों नैबेजों बे बिदिनो थागोन बियो ना खालि नैबे गेजेरनिखौल'सो जोङो सोलायनांगौ नैबेखौ लानांगौ जोङो ना होमबा बेवहाय मोननैबो जोंनिया जेजोंबो रानजाया बेना होमबा खालि नैबेल' खालि x दङ xआल' फैगोन जोंना कमन बेवहाय मा जागोन बेवहाय 3x माइनास 4 जागोन बियो दानिया बेवहाय प्लास दङ प्लास मोननैबो रानजाया मा होनबा 1 कमन फैगोन बेवहाय ना मोननैबो 1 जोंल'सो थांगोन मा जागोन बेवहाय 3x प्लासजों माइनासखौ रानबा माइनास जागोन बियो ना माइनास 4 सरि माइनास 4 जागोन माने प्लास माइनास जागोन बेयो ना गोरोबबाय जोंनिया मा जाबाय 3x माइनास 4 बेनिफ्राय नैबे x प्लास 1
x plus 1 जोंनि आन्सारा बेनो जोंना रोमान 5 आवहाय दङ 2x square plus 4x minus 45 ना 2 जों 45 सानजाबा बेसेबां मोनो जोङो 90 जे जों 1 मोननांगौ होमबा जों खाथिजों खाथि सानजाबनायबो मोननांगोन जों ना होमबा 9 into 10 सानजाबा बेसेबां जायो जोंना 90 मोन ना मोना जों मोनो होमबा 9 आरो 10 खौ जोङो मा खालामनांगोन 10 निफ्राय minus 9 खालामबा बेसेबां मोनो जोङो 1 माने इयावहाय बि थादेरा मा 1 नालाय ना 1 होमबा जों 1 मोननांगौबा मा खालामनांगोन 10 minus 9 खालामनांगोन होमबा मा जागोन बेवहाय 2x square plus 10x minus नैबेखौ ना x दं नालाय x होदेरनांगोन बेवहाय x minus 45 मा जागोन बेवहाय मोननैबो 2 जों रानजायो जोंनिया 2 आरो x दङ मोननैयावबो ओमफ्राय x होमबा 2x जों 2x खौ स्क्वायर खालामबा x plus 5 मोननैनिफ्राय मा खम फैगोन 9 फैगोन जोंना खम मोननैबो 9 जों रानजायो होमबा 9 जों रानबा मा थागोन x थागोन बेयो ना माइनास बेसेबां थागोन बेवहाय 5 सरि माइनासजों माइनास रानबा बेसेबां जागोन बियो प्लास जागोन ना माइनासजों माइनास केन्सेल जागोन नालाय प्लास जागोन बियो मा जागोन जोंनिया ब्रेकेटनि सिंनिखौ लाग्रोयो जोङो बिसोर मोननैजों एखे जाबाय ना बेखौ मोनसे लाबानो जायो ओमफ्राय नैबे 2x जों माइनास मायो 9 ना 2x माइनास 9 होमबा जोंना एन्सारा बेयो जाबाय दाना रोमान 6 आव दङ y square plus 18y plus 65 जोंना गोबाङानो जोंना गथ'फोरा मा जायो एसे गोनो गोथो जायोना बेवहाय x दंमोन बेवहाय y दंमोन जेबो नङा बियो x y बिसोर मा सोलायस्लुखासो बियो ना सोलायस्लुखासो x y u v बेफोरो मा p q बेफोरो सोलायस्लु बेवहाय जेबो नङा खालि बेफोरबायदियानो बे खालि बे x नि जायगायावहाय y ना बेबायदिल'सो जेबो नङा बियो होमबा जों दाना 1 जों 65 खौ सानजाबा बेसेबां माने 65 ना दाना जों 65 नि सानजाबगिरिफोरखौ नागिरदो जोङो ना जोंना 65 मा थाङो 1 जों थाङो खनसे ना बिनिफ्राय बियोथ' 2 जों थांखाया जों मिथिखायो जे बे बेजरा अनजिमा होमबा बियो 5 जों थांखागोन जों मिथियो आरो 3 जों थांना नायदो मोननैनि दाजाबा बेसेबां मोनो जोङो 11 सो मोनो जोङो ना 11आथ' 3 जों रानजाया होमबा जोङो 5 जों बेसेबां जागोन बियो 5 सानजाब 13 ना जे जोङो 5 जों 13 जों दाजाबा बेसेबां मोनगोन जों दानिया 18 मोनबाय जोंना नैबे 18 मोननांगौ नालाय होमबा जों दानिया दहाय x दंमोन नालाय दानिया जोङो y दङ y खौ फज'बानो जाबाय जेबो गोनो गोथो नङा बे एखेयानो मा जागोन बेवहाय y square plus 5 x नंला दे दानिया y नालाय ना नै y नालाय y plus 13y plus 65 दानिया मोननैनिफ्रायबो जोंना मा फैगोन y कमन फैगोन होमबा y जों y स्क्वायर दानबा y जागोन बे ना दाजाब 5 दानिया जोंना मा फैगोन बेवहाय जे मोननैबो जों 13 जों मोनखायो मानो होनबा नै 5 बेवहाय जों मोनखादों 5 into 13 नै 5 into 13 मा मोनो जोङो 65 मोनो जोंना 5 into 13 65 नालाय बेखायनो 13 कमन 13 मोननैबो 13 जों रानजाखायो जोंनिया रानजागोन बियो होमबा 13 मा 13 जों 13 खौ दानबा 1 y थागोन बेवहाय y होमबा प्लास 13 जों मा सानजाबा जोङो 65 मोनोमोन नै 5 ना 13 जों होमबा 5 थांगोन बियो 5 होमबा मा जागोन y plus 5 बेनिफ्राय नैबेयो y plus 13 ना होमबा एन्सारा जोंना नैबे y plus 5 into y plus 13 जोंना दाना रोमान 7 आव दङ p square plus 14p plus 13 दाना जों 1 जों 13 खौ सानजाबा 13 मोनो जोंना 1 into 13 होमबा जों 1 जों 13 खौ प्लास खालामबा बेसेबां मोनो जोङो 14 होमबा 1 plus 13 equal to 14 मोनो जोङो ना होमबा जों बेखौ 14 मोनबाय जोङो दाना जोंहा p लाय ना जेबो नङा दहाय बायदि एखेयानो p दङ नालाय p होबानो जाबाय जों गासैयावबो होमबा p square plus 1 खौ जों 1 खौ लिरलाया जों डाइरेक्ट हाइथिंजों p लिरबानो जाबाय 1 p लिरला 1 खौ जों लिरफाखायाना होमबा मा जागोन बेवहाय प्लास 13 p प्लास 13 नै बेखिनिखौ लिरबाय जों ना 1 प्लास 13 जे 1 नि जायगायाव p 1 जोंबो p सानजाबबाय 13 जोंबो p सानजाबबाय जोङो होमबा दानिया मा मोनगोन जों बेवहाय मोननैनिफ्रायबो बिसोर मोननैनिफ्राय ना p आ कमन फैगोन मा जागोन बेवहाय p प्लास 1 जागोन माने p जों p स्क्वायर दानबा p जों p दानबा 1 प्लास 13 कमन फैगोन 13 जों 13 खौ दानबा मा थागोन p 13 जों 13 केन्सेल थांबाय नालाय p आ थागोन बेनिफ्राय 1 ना मा थाबाय बेवहाय p प्लास 1 p प्लास 13 जोंना एन्सारा बे जाबाय जोंना बेयाव रोमान 8 आव दङ माइनास 18 प्लास 11x माइनास x स्क्वायर बेबायदि दङ जोंना बेवहाय डिग्रिया जोंनिया मा जानांगौ सोलायस्लुनि डिग्रिया मा जानांगौ जोंनियाहाय हायगा फारियाव जालांनांगौ बेवहाय जौगा फारियावसो जालांदों बेना फिसानिफ्राय गिदिर जालांदों होमबा जोंना गिदिरनिफ्राय फिसा फिसासो जानांगौ जोंनियाहाय होमबा मा जागोन बेवहाय जोङो बेखौ लिरग्रोनांगोन जोङो माइनास x स्क्वायर प्लास 11x बेनिफ्राय माइनास 18 जागोन माने बाराव नायदो डिग्रिया 2 1
या 0 जालांदों ना फिसा फिसा होमबा जोङो 1 जों 18 सानजाबा 18 जागोन बेना होमबा दाना 2 into 9 मा जायो जोंनिया 18 जायो होमबा जोङो बेखौहाय मा मोनो जोङो 2 plus 9 बेसेबां मोनो जोङो 11 मोनो होमबा 2 plus जोङो याव 11 मोनगोन जोंना होमबा minus x square plus 2x plus 9x minus 18 होमबा मा जागोन जोंनाहाय बेयाव मा जासिगोन जोंनिया माइनासआ मोननैनिफ्रायबो ना मा जागोन बेवहाय मोननैनिफ्रायबो माइनास खम फैगोन जोंनियाहाय माइनास बेनिफ्राय माइनास कमन लायो माइनास एक्स कमन लानोसै जोङो माइनास एक्स कमन लायोब्ला जोंना मा जागोन बेवहाय बेवहाय माइनास माइनास प्लास जागोन बेना होमबा एक्स बेयाव मा जागोन माइनास 2 जागोन माइनास माइनास प्लास जागोन नालाय होमबा प्लास मा जागोन बेवहाय 9 कमन लायोब्ला एक्स माइनास 2 मा जागोन बेवहाय जोंनिया एन्साराहाय एक्स माइनास 2 आरो मा जागोन बेवहाय 9 माइनास एक्स दाना जोंना लास्ट क्वेश्चन रोमान 9 बेवहाय दङ 8a स्क्वायर माइनास 22ab प्लस 15b स्क्वायर दाना नेवहाय नाय a स्क्वायर दङ बेनिफ्राय नेवहाय ab दं दानाथ' मोनसेल' दंमोन दाना आरो नेवहायथ' जेबो गैयामोन ना बेवहाय ना माने बेवहाय दङ b स्क्वायर दं बेबायदि अब्लाबो जेबो नङा जोंनियाहाय मा खालामनो जोङो नैबेजोंहाय 8 जों जोङो 15 खौ जोङो सानजाबदो बिनिफ्राय नैबेखौ मोननांगौ जोङो बेखौहाय होमबा मा जागोन बेवहाय जोंनिया 8 जों 15 जों सानजाबोब्ला 44 थाबाय 120 दानिया जोङो मा मोनो 120 होमबा मा मोनो 120 बाथाय जोङो मा मोनो बेवहाय 12 into 10 मोनो जोङो ना बा 10 into 12 बाथाय जोंना 120 मोनो होमबा जोङो 12 जों 10 जों दाजाबा बेसेबां मोनो जोङो 22 मोनो जोंना माइनास नांगौ नालाय बेखायनो माइनास माइनास जागोन बियो ना सिनाहाय मा जागोन बेवहाय 8a स्क्वायर माइनास 12 ab दं नालाय ab बानो जाबाय ab बेनिफ्राय माइनास 10 ab ल' होनो ना बेनिफ्राय प्लास 15b स्क्वायर दाना मोननैबो माजों रानजायो बियोहाय 4 जों रानजायो बिना बेनिफ्राय मोननैयावबो मा दङ a दङ बेयावहाय मोनसेयाव b गैया बेयाव दङ होमबा जेराव दंना बेखौल' लादो जोङो होमबा बियो मोननैबो 4 जों रानजायो दाना बेयावहाय मोननैयावबो a दङ बेनिफ्राय जायनिया डिग्रिया फिसासिन बेखौ लादो नैबेयो ना नैबेनिया डिग्रिया फिसासिन होमबा 4 जों 8 खौ रानोबा 2a जों a स्क्वायर खौ रानोबा बेसेबां मोनगोन जों बेखौहाय a मोनो माइनास 4 जों 4 खौ रानोब्ला 3 a जों a केन्सेल थागोन दाना मा थागोन b दाना मा जागोन बेवहाय मोननैबो माजों रानजायो जोंनिया 5 जों रानजायो ना मा जागोन माइनास 5 मोननैयावबो b दङ जायना डिग्रिया फिसासिन बेखौ लादो b होमबा माइनास माइनास केन्सेल जागोन प्लास जागोन बेना 5 जों 10 खौ 2 बेनिफ्राय b जों b केन्सेल a थागोन दानिया माइनासजों प्लास मा जागोन माइनास जागोन बेवहाय बेनिफ्राय माने माइनास माइनास सानजाबासो प्लास मोनगोन नालाय होमबा 5 जों बेखौ रानबा 5 जों 15 खौ रानबा 3 b जोंहाय b स्क्वायर खौ रानबा b बा मिलायबाय 2a माइनास 3b 2a माइनास 3b जोंना मा जागोन बेवहाय 2a माइनास 3b ओमफ्राय 4a नैबेयो माइनास 5b होमबा जोंना एन्सारा बेवहाय 5 नाम्बाराव जोंहा बानायनांगौ दङ सानजाबगिरि बिजिरनांगौ जोङो जोंनिया सिगांनियावबो जोङो सानजाबगिरि बिजिरनांगौमोन सिगांनिया जोंना मामोन 2 डिग्रिनि जोंनियाहाय मामोन बियो बां बिदामोन दानिया जोंनाव दं बेवहाय 3 डिग्रि बेवहाय 3 डिग्रि आरो मोनबैसे बिदाब दं बेवहाय मोनब्रै सिगांनियाहाय मामोन मोनथामबा जौगानि समानथायमोन सिगांनियावहाय दानिया जों बेवहाय मोनब्रै जों बेवहाय मोनब्रै मा होनो बिदाब थानाय बा बिदाबनि जोङो मा खालामगोन बेवहाय सानजाबगिरि बिजिरगोन जे सिगाङावनो जों नैबेखौहाय मा लागोन जोङो बेखौहाय जोङो px लागोन जोङो होमबा हमबाय मा लागोन जों बेखौ px माने रानजाग्रा बियो ना जे px आ जोंनिया px नि जोंनिया मा जानांगौमोन px आ जुदि बियोहाय ना जे जोंनि सानजाबगिरि जानांगौब्ला मा जानांगौमोन जुदिबा बबेबा मोनसे अनजिमायाव बिनि सानजाबगिरि जानांगौब्ला मा जानांगौमोन जोंनाहाय pa नि समान लाथिख' जानांगौमोन जोंना pa नि मानखौ जोङो लाथिख' मोननांगोन बेखायनो जों मा खालामगोन जों बेवहाय जोङो सिगाङावनो x नि मानखौ नैबे x नि मानखौ जोङो x नि मानखौ प्लास माइनास 1 प्लास माइनास 2 प्लास माइनास 3 बिदि हमनानै मानो बानायनांगोन आरो x नि जायगायावहाय माने नैबे रानखोन्दाया 0 मोनोब्लाथाय जोंनिया मा जागोन बे जायखिजाया मा होनो प्लास 1 होनायाव जुदि 0 मोनोब्ला 1 आ मा जागोन बिनि सानजाबगिरि जागोन आरो जुदि लाथिख' मोनाखैबा ना 0 मोनाखैब्ला मा जागोन बिनि सानजाबगिरि नङा जागोन अब्ला जोङो माइनास 1 होननानै नायदो जुदि बेवहायबो जों लाथिख' मोनाखैब्ला प्लास होनो प्लास 2 होनानै नायदो नङाबा माइनास 2 बेबायदिनो नायलांबाय थानांगोन आरो 0 मोनागौ मानि होमबा जों बेवहाय सिगाङावनो जोङो मा फज'ग्रोनोसै जोङो
x नि जायगायावहाय ना x नि जायगायाव जोङो +1 फज'ग्रोनोसै जोङो बेयावहाय होमबा जोङो हमबाय बेयावहाय ना x समान समान मा हमबाय जोङो 1 हमबाय जोङो x समान समान 1 हमबाय मा जागोन बेयावहाय p1 = मा जागोन बियो बियाहाय ना होमबा मा जागोन 1 क्यूब x नि माना 1 जाबाय नालाय बेखायनो 1 फज'दो दानिया 2 दङ 2 * 1 स्क्वायर - 1 + 2 मा जागोन बियो 1 खौ क्यूब खालामबा 1 2 जों 1 खौ स्क्वायर खालामबाथ' 1 1 जों 2 जों सानजाब्ला माइनास दङ बेवहाय 2 जागोन -1 + 2 +1 जों -1 -2 जों +2 जों केनसेल जागोन अब्ला मा जागोन जोंना 0 होमबा p1 0 होमबा मा जाबाय बेहाय ना बियो मा जागोन होमबा जे जों मोनखादों pa = 0 जायोब्ला मा जायो बियोहाय बियो रानखोन्दाया 0 जानाय जाबाय होमबा मा जागोन सानजाबगिरि जागोन होमबा जे बेवहाय x = 1 माने मा जायो जोंनिया x +1 खौ लाबा मा जागोन बियो -1 माने x - 1 आ मा जाबाय होमबा नैबे px बा x³ - 2x² - x + 2 नि मोनसे मा जाबाय बियो सानजाबगिरि जाबाय होमबा मा जागोन बेनिखायनो मा जागोन बेवहाय बेनिखायनो नैबे ना x - 1 आ px नि सानजाबगिरि जाबाय दाना px नि सानजाबगिरि जाबाय दानिया जों बे मोनसेल'सो दाना जों आरो मा दिहुनबावनांगौ जोङो जे मा खालामनांगोन दानिया जोङो नैबे बिनि सानजाबगिरि जाबाय नालाय ना नैबे px नि सानजाबगिरि जाबाय नालाय बेखायनो जों x - 1 जों जोङो नैबेखौहाय राननांसिगोन जोङो px खौहाय गोलाव राननायजों रानदो जोङो दानिया गोलाव राननायजों दे गोलाव राननाय आदबजों बेवहाय लिरबानो जाबाय नोंसोर ना गोलाव राननाय आदबजों होननानै मा जागोन बेयाव x - 1 जों जोङो माखौ राननांगोन जोङो px नि माना मा दङ नैबेखौ राननांसिगोन जोंना होमबा x³ - 2x² - x + 2 गोलाव राननायजों जोङो सिगाङावबो मोनखांखाबाय जोङो बेखौहाय ना सिगांनि भिडिअ'आवहाय बानायखांबाय होमबा मा खालामनांगौ जोङो x जों x खौ रानबा बेसेबां मोनो जोङो x जोंहाय माने x मोनसेजों जोंनि बेवहाय मोनथाम दंना होमबा मोनथामाव मोनसे दानोबा मा थागोन जोंना मोननै थागोन माने x² जागोन बियो ना होमबा बेवहाय x³ माने बियो x³ आनो जाखाबाय माने बेखौहाय राननानै जोङो x जों बेखौ रानबा x² मोनो नालाय ना बेवहाय x³ दानिया -1 जों x² सानजाबा मा मोनो जोङो -x² मोनगोन जोंना दानिया जोङो बेवहाय माइनास खालामब्ला बेयो मा जागोन प्लासआ माइनास माइनासआ मा जागोन प्लास जागोन जोंनिया प्लासआ माइनास माइनासआ प्लास होमबा दानिया जोङो बे प्लास जाबाय नालाय ना होमबा 2 निफ्राय 1 खौ माइनास खालामबा मा जागोन जोंना -1 जागोन बेना 1 माने x² दङ होमबा मा जागोन बेवहाय x² होमबा गोजौनिया सिना बेनिबो थागोन +2 दाना x जों x² खौ रानोब्ला दाना माइनास दंना बेना ओंखायनो माइनास जागोन बेवहाय माइनास x जों x² रानबा मा जागोन बे x माने मोननैयाव मोनसे दानबा मोनसे थागोन नालाय ना दानिया x जों x खौ सानजाबा मा जागोन बेयो x² जागोन बेयो ना -x² माइनासजों प्लासजों माइनास जायो होमबा -1 जों प्लास -x जों मा जागोन बेयो प्लास x ना 1 जों x जों x जागोन बेयो दाना बियो बेखौ माइनास खालामबा माइनासआ मा जायो प्लास होमबा माइनासजों प्लासजों केनसेल जागोन दाना नैबे माइनासजों माइनास मा जागोन बेयो -2x गोजौनियाथ' सोलाया जोंना ना जाबाय दानिया x जों बेखौ रानबा बेसेबां मोनगोन जोङो 2x खौ रानोब्लाथाय माइनास दं नालाय माइनास जागोन x जों 2x खौ रानबा x जों x केनसेल जागोन ना बेयो ना होमबा ना थागोन 2 थागोन जोंना 2 बेवहाय -2x माइनासजों माइनास मा जायो प्लास 1 जों 2 जों 2 जागोन बेयो ना होमबा बेखौ माइनास खालामबा प्लासजों माइनासजों केनसेल नैबे माइनासजों प्लासजों केनसेल होमबा रानखोन्दाया 0 जाबाय दाना जों मा खालामनांसिगोन जोङो बेवहाय नैबेखौहाय जोङो नैबेनि सिगांनि बायदि जेरै जोङो 4 नाम्बारावहाय जेरै बानायदोंमोन जोङो बिनि जोङो सानजाबगिरि दिहुननांसिगोन दानिया जुदि सानजाबगिरि माने बेखौहाय जोङो सानजाबगिरि बिजिरनांसिगोन जोंना ना बेखौहाय जोङो सानजाबगिरि बिजिरनांसिगोन जे जों बेखौनो मा लिरनो हागोन जोङो जे बेजों सानजाबनानै जों मा मोनो बेखौ मोनो जोङो ना बिसोर मोननैजों सानजाबनानै जोङो बेखौ मोनगोन बेखौनो जों लिरनो हायो जोङो बेनिखायनो मा जागोन बेवहाय x³ - 2x² - x + 2 = मा जागोन जोंनियाहाय बियो मा जागोन नैबे ना x - 1 खौ लिरदो x - 1 आ जोंना बे मोनसे दहायनो मोनसे सानजाबगिरि जाखाबाय बियो नैबेनि ना नैबेनि सानजाबगिरि जाखाबाय दाना आरो नैबे मोनसेयावहाय जोङो सानजाबगिरि नागिरबावनांसिगोन जों ना बे मोनसेनि x² - x - 2 नि होमबा जों बेखौहाय बिदिनो दोनदो x - 1 दाना जोङो बेखौ 4 नाम्बारनि बायदि जोङो बानायनोसै जोङो ना 4 नाम्बारनि बायदि बानायबा 1 जों 2 जों सानजाबा मा जायो 2 होमबा मा जायो 1 * 2 जोङो 2 मोनो जोंना होमबा मा खालामनांगोन जोङो नैबेयाव -1 मोननांगौ ना होमबा 1 मोननांगौबा जों मा खालामनांगोन 2 निफ्राय जोङो
1 को जों माइनास खालामबा मा मोनगोन 1 दाना जोंनिया माइनास जानांगौ होनबा देरसिना माइनास जानांगोन फिसासिना प्लास जानांगोन होनबासो मा जागोन बेयो माइनास 1 जागोन बेयो ना होमबा मा जाबाय जोंनिया बेवहाय x स्क्वायराथ' x स्क्वायर सिगांनि 4 नाम्बारनिया जेरै बारायदोंना होमबा x स्क्वायर थागोन बेवहाय माइनास दानानै बेखौहाय लिरदो जों ना बेखौहाय जरा सानजागिरिखौहाय होमबा 2x प्लस 1 माने 1 जों x नि सानजाबा x आनो बियो ना होमबा माइनास 2 दाना मा जागोन बेवहाय x माइनास 1 दाना बेवहाय x कमन लानोसै जोङो ना x कमन लायोब्ला मा फैगोन जोंनियालाय x माइनास 2 जागोन बेयो ना x माइनास 2 जागोन x कमन लानाय लोगो लोगो प्लास बेवहाय जेबो कमन फैया 1 फैगोन बेयो ना 1 सो होमबा x माइनास 2 मा जाबाय दानिया जोंना x माइनास 1 माने लिरदो x माइनास 2 बेनिफ्राय x प्लास 1 होमबा जोंना बे सानजागिरिफोरा नैबेनि सानजागिरिफोरा x माइनास 1 x माइनास 2 x प्लास 1 नि सायावहाय जों सावरायगोन जों सिगाङाव रमान 1 खौ सावरायखांबाय जोंहा बेयाव मा खालामनांगौ जोङो सानजागिरि बिजिरनांगौ जोंनिया जोङो सिगाङाव मा खालामनांगौमोन जोङो x नि जायगायाव मा होनो प्लास 1 नङाब्ला जोङो माइनास 1 बिदिनो प्लास माइनास जोङो जायखिजाया मोनसे मा होनो अनजिमा मा होनो फज'नानै जोंना लाथिख' मोननाय जानांगौ जोंना p नि मानाहाय अब्ला मा जागोन बियो होमबा बेयो जेनाखि x माइनास 1 x माइनास a आ मा जागोन अब्ला p नि मा जागोन सानजागिरि जागोन ना p आहाय जुदि 0 जायोब्ला सरि बेवहाय नैबेयो px नि सानजागिरि जागोन नैबेहाय ना जों सिगाङावनो सानजागिरि थार बुंथियाव जों मोनखांखाबाय जोङो सिगाङाव मा खालामदोंमोन जोङो नैखौहाय जोङो px हमना लाग्रोनांगोन जोंना होमबा जों हमबाय px is equal to x cube minus 3x square minus 9x minus 5 जों थोंजोङै जों बेवहाय फारि फारि नायलायलाङाबाबो जोङो डाइरेक्टहाय थोंजोङै बुजिब्ला मोजां जे बेवहाय माइनास गोजा दंखायो बेना माइनास गोजा दंखायो होमबा बेवहाय प्लास हमोब्ला बिसोर जोंना गासिबो माइनासा माइनासैनो थागोन बियो ना होमबा जों बेवहाय जोङो 0 मोननाया जोङो प्लास होबा 0 मोननाया एसे गोब्राब जाखागोन जोङो ना बेखायनो जों माइनास होनानै नायखायोब्ला जोङो थाबसिन जोङो मोननो हागोन आरो जोङो माने बेवहाय जोङो प्लास होयोब्लाथाय ना होमबा जोंना बे प्लासआथ' प्लास जागोन होमब्ला प्लास माइनासानो जाखाजोबगोन बेयो ना होमबा गासिबो बे मोनथामाथ' माइनास जाखागोन होमबाथाय मोनथामा माइनास जायोबा मा बे नैबेनि देरसिन जाखासिगोन बियो ना बे माखायाहाय नैबेनि देरसिन जाखागोन होमबा जों 0 मोनो ना बेखायनो जों बेवहाय जे जोङो प्लास होयोब्ला जोङो सरि माइनास होयोब्ला माइनासजों माइनास बियो प्लास जानो हागोन जोंना ना होमबा जोङो अब्ला जोङो 0 खौ मोननो हागोन अब्लाबो जोङो बेवहाय x नि जायगायावहाय जोङो 1 फज'नो ग्रोनोसै जोङो x इकुवेल टु 1 फजना सरि 1 फजना होमबा जोङो फज'नानै जों मा मोनगोन जों बेवहाय p1 इस इकुवेल टु मा मोनो 1 क्यूब माइनास 3 इनटु 1 स्क्वायर नै बेवहाय ना x नि जायगायाव 1 फज'बाय नै होमबा बेयाव मोनबेसे x दं बेवहाय जोङो 1 फज'बाय जोङो ना माइनास 9 इनटु 1 माइनास 5 होमबा मा जागोन बेवहाय 1 माइनास 3 माइनास 9 माइनास 5 बेयावहाय जोङो नैबेखिनिया देरसिन जाखाबाय बियो ना बेखिनियाहाय 1 निफ्राय बिनिफ्राय उदांखौथ' जों 0 मोनखाया होमबा बियो नट इकुवेल टु 0 जाखागोन बे थोंजोङै डाइरेक्ट बिदि फज'बाबो जाबाय दानिया जोङो होमबा x इकुवेल टु माइनास 1 फज'नोसै ना माइनास 1 फजना होमबा जों मा मोनगोन जों बेवहाय p माइनास 1 इस इकुवेल टु मा जागोन नैबेयावहाय ना x आव जोङो दाना माइनास 1 खौ जोङो होबाय दाना किउब दं नालाय किउब दाना दानख' दङ दानख' 3 दङ 3 दाना x दङ x नि माना मामोन जोंनाहाय मा हमबाय जों नै माइनास 1 हमदों ना होमबा माइनास 1 स्क्वायर दं नालाय स्क्वायर माइनास 9 इनटु x दङ x नि माना जोंना माइनास 1 बेखायनो माइनास 1 माइनास 5 दाना जों मा खालामदों बेखौहाय माइनासआ जोंना डिग्रिया बेसेबां नालाय माइनासआनो जागोन जोंना होमबा प्लास जागोन प्लास माइनासजों माइनास माइनास मा जागोन बियो प्लास 9 माइनास 5 मा जागोन बेवहाय जोङो प्लास 9 खौ लिरबाय जोंना बेयाव मोनथामा दानख' नालाय दानख'खौ जोङो हारसिं बानायनांगोन दानख' गोजा होमबा 1 जों 3 जों 4 4 जों 5 जों 9 होमबा 9 9 मा जायो 0 जायो बेना होमबा 0 जाबाय बेनिखायनो मा जागोन जोंनियाहाय जे जों बेवहाय x इकुवेल टु माइनास 1 लानायाव जोङो मा मोनदों x इकुवेल टु माइनास 1 लानायावहाय ना मा मोनदों जोङो जे मा होनो माइनास 1 आवहाय जोङो 0 मोनबाय अब्ला बे नैबेखिनिया मा जाबाय जोंनिया px नि मोनसे सानजागिरि जाबाय बेना होमबा मा जागोन बियो x 1 खौ जोङो सरि 1 खौ लाबोब्ला माइनासआ मा जागोन प्लास 1 जागोन बियो ना प्लास 1 होमबा मा जाबाय बेवहाय बेनिखायनो x प्लास 1 आ मा जागोन px नि मोनसे
सानजाबगिरि सानजाबगिरि जाबाय जोंनियाहाय बेयो ना सानजाबगिरि जाबाय x + 1 होमबा जों दानिया एक गोलाव राननायजों जों बानायनोसै दानिया जोङो x + 1 जों जोङो px खौ रानदों जोंना px आ जोंना मा दंमोन लायो नैबे ना x³ - 3x² - 9x ना होमबा x³ - 3x² - 9x - 5 होमबा जों बेखौहाय x + 1 जों राननांसिगोन बा x जों x³ खौ रानबा बेसेबां मोनो जोङो x² मोनो जोंना बा x³ जागोन +1 जों x² सानजाबबा +x² बायो प्लासआ मा जासिगोन जोंना माइनास जासिगोन ना माइनासजों प्लासजों केन्सेल जागोन बियो बे माइनासजों माइनास मा जागोन दाजाबगोन बेना होमबा मा जागोन -3 जों 1 जों 4x² - 9x - 5 जोंना सिनाथ' गोजौनि थायो गाहायनियावल'सो जोंना सोलायोना होमबा दाना जोङो -4 खौ जों राननांगौ माइनास दंखायो नालाय ना बेवहाय बा माइनास थांखागोन बियो होमबा x जों x² खौ दानगोन जोंना 4 4 थाखागोन होमबा x जों x² खौ दानबा x जागोन बियो मोननैयाव मोनसे दानोबा मा जाबाय बेखौ जोंना 4x² होमबा प्लासजों माइनासजों -1 जों 4x जों 4x मा जागोन नै बियो प्लास ना नैबेथ' प्लास जाबाय होमबा प्लासजों माइनासजों केन्सेल जागोन होमबा इयो प्लास होमबा 9 निफ्राय 4 थांब्ला -5x - 5 बेखौ रानोब्ला मा जागोन जोंना माइनास x जों x केन्सेल जागोन ना x जों नैबे x जों केन्सेल जागोन x जों रानोबाथाय मा थागोन -5 थागोन होमबा -5x दाना +1 जों -5 जों -5 बायो मा जागोन प्लासजों माइनासजों केन्सेल जागोन बे प्लास जागोन प्लासजों माइनासजों केन्सेल जागोन होमबा जोंना रानखोन्दाया मा जाबाय 0 होमबा जोंना रानखोन्दाया 0 जाबाय नालाय होमबा नैबे मोनसेया जाहैबाय नैबेनिनो सानजाबगिरि जाबायना अब्ला नैबेनि जोङो दाना सानजाबगिरि नायनोसै नैबेनि बेनिखायनो मा मोनबाय जोङो जे x³ - 3x² - 9x - 5 बेवहाय बिनि जायगायाव जों px = होनो हायो जोङो माने px माने नैबेनो ना जों हमना लाखादों एथ' गोलाव लिराबाबो जायो जोङो px होबानो जायो थोंजोङै दाना मोनसे बे x³ - 3x² - 9x - 5 नि जोंनिया सानजाबगिरिफोरा बबे x + 1 आ मोनसे आरो मोनसे दंबायो जोंनियाहाय नैबेयो ना x² - 4x - 5 माने बेहाय मा px = मा जायो बियो gx * qx प्लास आरआथ' जोंना 0 खाना बेखौ लिरा होमबा नैबे जाबाय जोंनिया बेबायदि जाबाय दानिया बेवहाय नैखौहाय जोङो सानजाबगिरि बिदिन्थिलाय जोंना नैखौहाय होमबा सिगांनि बायदि जोङो x + 1 जों 5 जों सानजाबब्ला 5 होमबा जोङो दाना मा खालामनांगोन जोङो 5 खौथ' जोङो 1 × 5 मोनो जोंना होमबा जोङो मा मोनो जोङो 5 निफ्राय 1 दानख'बा जोङो नैबे 4 मोननांगौ नालाय 5 निफ्राय 1 खौ दानख'नांगोन जों 4 मोनगोन जोंना दाना -4 मोननांगौ नालाय जोंना देरसिना मा जानांगोन माइनास जानांगोन मा जागोन बेवहाय x² +x - 5x माने जाय देरसिन बे माइनास जानांगोन मानो माइनास मोननांगोन आरो जोंना बा -5 मा जागोन बेवहाय x + 1 बेवहाय x कमन फैगोन बेवहाय x दं बेवहाय x ना जाय खमसिन बेखौ लायो जोङो होमबा मा जागोन बेवहाय x कमन फैयोब्ला x + 1 दानियावहाय मा फैगोन -5 कमन फैगोन मोननैयावबो 5 दं नालाय ना होमबा मा जागोन बेवहाय x जागोन बियो होमबा बियो मा जागोन माइनास माइनास केन्सेल जागोन बेना होमबा प्लास जागोन माइनास माइनास माने प्लास जागोन बेवहाय 1 दानिया मा फैगोन बेवहाय होमबा जोंना सानजाबगिरिफोरा x + 1 बेनिफ्राय x प्लास नैबे 1 बेनिफ्राय x - 5 जोंनिया बेवहाय दङ जों बेखौहाय नैबेयाव होखानायखौ जों मा हमना लागोन जोङो px हमनांगोन जोंना होमबा लेट px = x³ + 13x² + 32x + 20 दाना जों मा खालामनांगोन जोङो पुट खालामनांगोन जोंना मायावहाय x नि मानावहाय जोङो जे बेवहाय मा होयोब्ला x नि जायगायाव मा होयोब्ला जोंनिया मा 0 जागोन बेयाव ना नैबेनि माना 0 जागोन px नि माना 0 जागोन जों बेखौहाय दिहुननांगौ जों बेवहाय नाय प्लास गोजाखा बेना प्लास गोजाखा होमबा प्लास होजोबोबा जोङो मिन्थिखायो जे ओरैनो बेखौहाय जोङो दाजाबजोबबा बियो दाजाबजाजोबखागोन नालाय बेखायनो बेयो लाथिख' जाखायो ना प्लास होयोब्ला जों डाइरेक्ट थोंजोङै माइनास होना नायनांगोन जों बेवहाय जे प्लास होयोब्ला जोङो जायखिजाया अनजिमा जों बेवहाय दाजाबफैब्ला एसे सिना दाजाब गोजाखा बियो ना अब्ला जोंना बियो दाजाब जायोब्ला जोंना 0 जाखानाय नङा बियो ना होमबा बेखायनो जों दानखौ हमना लागोन जोङो होमबा जोङो बेवहाय x = -1 फजना
putting x equal to -1 ना we get बेबायदि हायो जोङो बा जों मोनो फज'ना जों मोनो मा मोनगोन जों बेवहाय p x नि जायगायाव -1 होदो जोंना -1 समान x दङ x नि जायगायाव -1 डिग्रीया क्यूब नालाय क्यूब प्लस 12 सरि 13 into -1 x दं नालाय -1 स्क्वायर प्लस 32 into x ना x नि माना जोंना -1 होमबा प्लस 20 जाबाय दाना जोङो -1 खौ मोनथाम सानजाब्ला जोंना माइनासआनो जागोन बे मानो होनबा बेवहाय ना बे जरा बियो डिग्रीयाहाय बेखायनो -1 जागोन जोंना बियो मा जागोन डिग्रीया जरा नालाय +1 1 मोननै सानजाब्ला 1 जागोन बेना होमबा 1 जों 13 जों 13 प्लस 13 जागोन बियो माने नैबे माइनासआ स्क्वायर खालामनायखाय प्लास जासिगोन दाना माइनासजों प्लासजों मा जागोन बियो -32 प्लस 20 दाना दाजाबखौ जोङो दाजाबग्रोना लादों जोंना 13 जों 20 खौ दाजाबबा 3 जों 0 जों 3 2 जों 1 जों 3 माइनास दाना 1 जों 2 जों 3 होमबा 33 0 जाबाय बेना 0 जाबाय बेनिखायनो जोंना मा जासिगोन बेखौहाय -1 खौ जोङो लाबोब्ला मा जागोन बियो +1 जागोन बेना x -1 खौ लाबोब्ला +1 होमबा बेखायनो x + 1 आ मा जागोन px नि मोनसे सानजाबगिरि जाबाय माने सानजाबगिरि जे जोङो रानखान्थिया लाखिखांबाय जोङो बेखौहाय x + 1 जों px मानखौहाय जोङो ग्रोबै राननानै जोङो मोननो हायो ना माने सानजाबगिरि बियो बिनि बे बेखौजोंहाय जोङो सानजाबनानै px नि मानखौहाय जोङो मोनो होमबा दानिया जों मा खालामनांगौ दानिया नैबे सानजाबगिरिजों ना दानिया नैबे सानजाबगिरिजोंहाय जों मा खालामनांगौ px खौ राननांसिगोन ओमफ्राय x + 1 जों जों माखौ राननांगोन सानजाबगिरिया जोंना नैबे ना नैबे होमबा x³ + 13x² plus 32x plus 20 मा जागोन बेवहाय सरि x जों x³ खौ रानबा मा मोनगोन जोङो x² थागोन माने मोननैयाव माने मोनथामाव मोनसे थांबाथ' मोननै थागोन जोंनिया ना होमबा बे मा जागोन x³ दानिया 1 जों x² खौ सानजाबब्ला प्लास x² ना माइनास जागोन माइनासजों प्लासजों केन्सेल नैबे माइनास मा जागोन 12 निफ्राय 1 थांब्ला सरि 13 निफ्राय 1 थांबा 12x² होमबा गोजौनिखौ जों बोख्लायदो जोङो ना 32x plus 20 दानिया x जों x² खौ राननांगौ होमबाथ' 12 दङ ना होमबा प्लास दं नालाय प्लास x जोंसो दानगोन नालाय x निफ्राय मोननैयाव मोनसे दानबा सरि मोननैयाव मोनसे दानोब्ला मोनसे थागोन बियो ना होमबा 12x जागोन बियो 12x होमबा मा जागोन बियो 12x², 1 जों 12 जों सानजाब्ला प्लास 12x होमबा दाना माइनासजों प्लासजों केन्सेल जागोन बेना माने बे गाहायना माइनास जागोन जोंनाहाय दाना माइनास जानाय लोगो लोगो 2 निफ्राय 2 थांबा 0 3 निफ्राय 1 थांबा 1 ओमफ्राय x प्लास 20 ओमफ्राय x जों x केन्सेल जागोन होमबा मा थागोन 10 प्लास दं नालाय प्लास 10 10 जों x जों मा जायो सरि 10 जों 1 जों मा जागोन दानिया नैबेथ' ना 10 जों x जोंथ' 10 जाग्रोखाबाय 10x बेनिफ्राय 1 जों 10 जों प्लास 10 होमबा माइनास जाबाय माइनासजों प्लासजों केन्सेल माइनासजों प्लासजों केन्सेल बेवहाय सरि जोंनिया नैयावहाय ना आंनियाव दानख'नाय गोरोन्थि जादों 3 निफ्राय 1 थांबाथ' 2 जायो बेना 2 होमबा जोङो 3x केन्सेल होमबा 20 थागोन बेना 20 होमबा 20x 20 जों 1 जों 20 होमबा माइनासजों प्लासजों केन्सेल माइनासजों प्लासजों केन्सेल मा जागोन बेवहाय 0 होमबा रानखान्थिया 0 जाबाय नालाय होमबा बेजों बेखौ सानजाबनानै जोङो ग्रोब सानजाबनानै नैखौ मोनगोन जोंना माने x + 1 जों नैखौ ग्रोबहाय रानजाबाय बियो होमबा बेनिखायनो मा जागोन दानिया बेनिखायनो आं दहाय सिगां बायदि लिरला डाइरेक्टहाय थोंजोङै px = मा जागोन gx माने रानग्रा बियो ना qx माने रानगासै x² plus 12x plus 20 प्लास रानखोन्दा जायोमोन रानखोन्दाया जोंना 0 खा बेना होमबा दानिया जोङो नैबे मोनसेया आरो नैबे मोनसेया मा जोंनिया px नि सानजाबगिरि जाबाय दाना नैबे सानजाबगिरि जों नागिरनांसिगोन जोङो ना बिनि सानजाबगिरि नागिरदो जों दानिया सानजाबगिरि नागिरदो माने दिहुनदो जों सानजाबगिरिखौहाय 1 जों 20 जों सानजाबब्ला 20 जागोन नैबेनिया 1 ना थादेराहाय नैबेनिया 20 बा 20 नि जोङो सानजाबगिरिफोरखौ जों मा मोनो 1 × 20 2 × 10 and 3 × 4 सरि 3 × 4 ना 15 20 नालाय ना 4 × 5 बिदि ना होमबा जोंना 20 मोननायाव 20 जों जोङो 20 नि जरा सानजाबगिरिफ्रा बेफोरो ना
होमबा जों 12 मोननांगौ 12 होनबा 2 जों 10 जों दाजाबा जों मा मोनगोन जोङो 12 मोनगोन जोंना 2 जों 10 दाजाबा जोङो 12 मोनो होमबा जों बेखौ लानोसै जोङो x स्क्वायर प्लस 2x प्लस 10x प्लस 20 मा जागोन बेवहाय x प्लस 1 दा जों बेवहाय x मोननैयावबो x दं नालाय ना जाय फिसासिन बेखौ लादों जोङो कमनावहाय x होमबा x प्लस 2 जागोन बियो x जों x को दानबा x जों 2x को दानबा x जों x केन्सेल जाना 2 थागोन प्लस मोननैबो 10 जों रानजायो नालाय 10 मा जागोन 10 जों 10 थानानै x थागोन प्लस 10 जों 20 को 2 मा जाबाय बेवहाय x प्लस 1 आ मोनसे सानजाबगिरि x प्लस 2 आ मोनसे सानजाबगिरि आरो x प्लस 10 आहाय मोनसे सानजाबगिरि अब्ला जोंना बेवहाय दं जोंना रमान फराव 2y क्यूब प्लस x स्क्वायर माइनस 2y माइनस 1 जों बिनि जोङो सानजाबगिरिफोरखौ जोङो दिहुननांगौ जोङो ना जोंना सिगाङावनो जोङो बेखौहाय जों मा खालामग्रोनांगौ जोङो हमना लानांगौ जे जोङो बेयो रानजाग्रा एबा px होननानै जोंना हमबाय जोङो लेट होमबा 2y क्यूब प्लस y स्क्वायर माइनस 2y माइनस 1 हमबाय जोङो दानिया जों मा खालामनांगौमोनलाय जोङो मा खालामनांगौमोन जोंनिया x नि जायगायावहाय जोङो x नि मानखौ जोङो 1 जोङो प्लास माइनास 1 2 3 बेफोरबायदि हमनांगौमोन ना प्लास माइनास नाङो होमबा x इज इक्वल टु 1 फजना जोङो बेवहाय 0 मोननांगो जोंना v1 इज इक्वल टु मा जागोन 2 इनटु सरि बेवहाय दे जोंनिया नैबेना सोलायस्लुफोरखौ नायग्रोनांगोन जोङो सरि सोलायस्लुफोरखौ नायग्रोदो y बियो ना सोलायस्लुआ y दङ बेखायनो नैबे मा जागोन y जानांगोन जोंनिया आरो नैबेयो बेबो मा जानांगोन y सरि दे बेफोरबायदि गोरोन्थि खालामनाङा एग्जामफ्रावहाय दा बेफोरबायदि गोरोन्थि खालामना जोङो सोलायस्लुखौ नायग्रोदो ना सोलायस्लुआ मा दङ बेखौ नायनानै जोङो हमनांगोन जे बेवहाय गासिबो माने x थायोबासो जोङो बेखौ x हमनांगोन बेवहाय y दं नालाय y q दङ बा q p दङ बा p बेबायदि हमनांगोन ना बेखायनो नैबे y आरो नैबेबो y नि मानखौ जोङो मा हमनांगोन जों बेवहाय y दं नालाय ना सोलायस्लुआ होमबा बे सोलायस्लुनि मानखौ जोङो 1 हमबाय जोङो होमबा 2 इनटु y नि मानाव जोंना 1 क्यूब दं नालाय क्यूब प्लास 1 स्क्वायर माइनस 2 इनटु 1 माइनस 1 दानिया मा मोनगोन जों बेवहाय 1 खौ क्यूब खालामबाथ' जोंना 1 आनो ना होमबा 2 जों 1 जों सानजाबबा जोंना मा मोनगोन जों बेवहाय 2 प्लास 1 माइनस 2 माइनस 1 होमबा प्लास 2 जों माइनस 2 केन्सेल प्लास 1 जों माइनस 1 जों केन्सेल अब्ला मा जाबाय 0 जाबाय जोंनिया ना बेनिखायनो मा जागोन जोंनिया बेवहाय नैबे ना बेयो y1 खौ जों ओरै लाबोबा मा जागोन बेलाय प्लास ओरै लाबोब्ला माइनास जागोन बेना मा जागोन बेनिखायनो y प्लास को लाबोबा माइनास 1 बेनिखायनो y माइनास 1 आ px सरि py y नालाय जोंना ना y सो नालाय नैबे मा खालाम y सोलायस्लुआहाय py नि मोनसे सानजाबगिरि मोनसे सानजाबगिरि जे जोंनिया मा मोनसे अनजिमायावहाय जोंना मोननैजों अनजिमाजों सानजाबनानै जों मोनो जोङो ना मोनसे अनजिमाखौ थ' बेखायनो जोंना नैबे मोनसे आरो जों गुबुनखौ दिहुनबावनांगौ जोङो ना होमबा x माइनास 1 आहाय py नि मोनसे सानजाबगिरि अब्ला जों दाना गुबुनखौ दिहुनगोन जोंना मा खालामनांगौमोन जोङो दाना गोलाव राननाय आदबजों जों दाना दिहुनगोन जोंना दानिया गोलाव राननाय आदबजों जों मा खालामगोन जोङो y माइनास 1 जों py नि मानखौ रानसिगोन py नि माना जोंनिया 2y क्यूब प्लस y स्क्वायर माइनस 2y माइनस 1 दाना जोङो नैबे ना जों मा खालामनांगौ 2y क्यूब खौ मा खालामनांगौ जोङो y जों जोङो राननांगौ जों ना y जों राननांगौ होमबा जोङो y जों रानबा मा मोनगोन जोंलाय y जों y क्यूब खौ रानबा मा मोनगोन जोङो y स्क्वायर मोन ना होमबा 2y स्क्वायर जागोन बेवहाय 2y स्क्वायर होमबा बेवहाय जे जोङो बेखौ रानदों नालाय ना होमबा बेखौ मोनगोन जोङो 2y क्यूब दानिया नै माइनास 1 जों 2y स्क्वायर जों सानजाबनांगौ माइनास 2y स्क्वायर जागोन ना माइनास 1 जों 2y खौ सानजाबब्ला 1 जोंथ' बेखौ सानजाबा बेनो जाखायो बेयो ना दाना मा जागोन बेयो माइनास माइनासजों प्लासजों केन्सेल नैबे मा जागोन माइनासआ प्लास होमबा प्लास 2 जों प्लास 1 जों मा जागोन बेयो 3y दङ y स्क्वायर गोजौनिया गोजौयैनो थागोन जोंनिया ना माइनास 1 दाना जोङो 3y खौ जोङो सरि 3y स्क्वायरखौ जोङो y जों राननांसिगोन ना 3y स्क्वायरखौ जोङो y जों स्क्वायरखौ दानगोन जोंना माने मोननैयाव मोनसे दानबाय जोङो ना होमबा मा थागोन 3y थागोन होमबा बेयाव मा जागोन जोंना प्लास ना प्लास मोनो जोङो प्लास नालाय नैबेबो प्लास मा जागोन बेवहाय 3y होमबा मा जागोन बेवहाय 3y स्क्वायर दाना नैबे माइनास 1 दंबाय ना माइनास 1 जों 3y सानजाबबा माइनास 3y बा माइनासजों
प्लस जों केन्सेल दाना नैबे मा जागोन प्लस प्लस बि प्लस आरो माइनास होमबा 3 निफ्राय 2 रांखौब्ला मा जागोन 1 1 जों y सानजाबा y बियो ना होमबा माइनास 1 दाना नाय बेबो y माइनास 1 ना होमबा y माइनास 1 जों जों 1 सानजाबा मोनगोन नङाब्ला नै बियो y जों y खौ रानबा मा मोनगोन जोङो 1 ना होमबा प्लास दंखायो प्लास 1 होमबा 1 जों y खौ सानजाब्ला y माइनास 1 जों प्लास 1 खौ माइनास 1 होमबा ये माइनास माइनास जों प्लास जों केन्सेल प्लास जों माइनास जों केन्सेल 0 जाबाय बेनिखायनो मा जाबाय जोंना px इसिकुल मा मोनो जोङो y सरि x फ्रांगासिनो दे y सो जोंनिया ना y फरिखायाव नोंथां बेबायदि आं बायदि गोरोन्थि खालामबाय थानाङा आरोना बेवहाय बिदि लिरफ्लांना y दं बेयो ना y py मा जागोन जोंनियाहाय y माइनास 1 नै बियो y माइनास 1 रानग्रा दानिया आरो रानगासै 2y स्क्वायर प्लास 3y प्लास 1 दाना जों मा खालामनांसिगोन नैबेनि जोङो सानजाबगिरिखौ जोङो दिहुननांसिगोन जोंना होमबा y माइनास 1 दाना 2 जों 1 सानजाबबा 2 ना बा 1 जों 2 जों दाजाबबा जों मा मोनो 3 मोनो जोङो होमबा 2y स्क्वायर प्लास 2y प्लास y प्लास 1 जागोन माने 2 प्लास 1 इज इक्वल टू 3 जायो नालाय ना 2 जों 1 सानजाबबा जोङो 2 मोनो जोङो ना मोनो जोङो होमबा दानिया जोङो y माइनास 1 ओमफ्राय बिनिफ्राय मोननैनिफ्राय बेयाव मोननैयावबो 2 दङ 2 बेयाव y दङ बेयाव y दंना बिनिया डिग्रिया 1 बिनिया 2 होमबा जोङो डिग्रिया फिसासिनखौ लानांगौ होमबा मा जागोन बियो 2 जों 2 केन्सेल y जों y स्क्वायरखौ रानबा y थागोन बेना प्लास 2y जों 2y केन्सेल 1 होमबा प्लास मोननैबो बिनिफ्राय मा फैगोन जेजोंबो रानजाया बेना 1 फैगोन जोंना 1 जों मोननैबो रानजागोन ना y प्लास 1 बा मा जाबाय जोंनिया सानजागिरिफोरा y माइनास 1 y प्लास 1 आरो मोनसेया 2y प्लास 1 जोंनिया दङ रमान 5 आवहाय x क्यूब प्लास x स्क्वायर माइनास x माइनास 1 जे जों सिगाङावनो बेखौहाय मा हमना लायोमोन जोङो px हमना लायो जोंना होमबा हमबाय px इज इक्वल टू मा जायो x क्यूब प्लास x स्क्वायर माइनास x माइनास 1 दाना जों मा खालामनांगौमोन जों दाना x नि मान जायगायावहाय x नि मानखौ जोङो 1 फज'ना नायनोसै जोङो ना 1 फज'ना नायनोसै जोङो 1 फज'ना जे होमबा जोङो x नि जायगायावहाय 1 फज'योबा ना होमबा px नि जायगायावहाय जोङो 1 फज'दो जोङो मोनबेसे x दङ ना बा 1 क्यूब प्लास 1 स्क्वायर माइनास 1 माइनास 1 माबा जागोन बेयो 1 प्लास 1 माइनास 1 माइनास 1 होमबा दाजाबना ना 1 जों से दाजाबा 2 1 जों से माइनास 2 ना माबा जागोन बेयो 2 माइनास 2 इज इक्वल टू जागोन बेयो 0 होमबा बे मा जाबाय जों 0 आरो नाबा प्लास 1 जों माइनास 1 प्लास 1 जों माइनास 1 केन्सेल खालामनो हायो जों ना होमबा जों 0 होमबा अब्ला मा जाबाय जोंनाहाय बेवहाय 0 मोननाय लोगो लोगो मा जागोन बेनिखायनो नैबे ना x इक्वल टू 1 मोन मा x माइनास 1 बियो ना x माइनास 1 आ माने जोङो 1 खौ लाबोबा मा जायो प्लासआहाय माइनास जागोन बियो ना बेनिखायनो x माइनास 1 आ मा जागोन जोंनाहाय px नि मोनसे जे रानखोन्दाया लाथिख' जाबाय नालाय ओंखायनो सानजाबगिरि जागोन बियो ना मोनसे सानजाबगिरि बेनिखायनो मा होनदों x माइनास 1 आ px नि मोनसे सानजाबगिरि दाना जों मा खालामनांगौ बेवहाय जोङो px जों जोङो सरि x माइनास 1 जों ना नैबे x माइनास 1 जों दाना जों माखौ राननांगौ जोङो px खौ राननांगौ px आ जोंना बबे x क्यूब प्लास x स्क्वायर माइनास x माइनास 1 जों बेखौ राननांसिगौ दाना ना होमबा जों बेखौ राननांसिगोन दानिया x जों x क्यूब खौ रानबा बेसेबां मोनो जोङो x स्क्वायर मोनगोन जोंना मोनथामाव जोङो मोनसे दानबा मोननै थागोन होमबा मा जागोन बियो x क्यूब दाना माइनास 1 जों x स्क्वायर होनोबा माइनास x स्क्वायर ओमफ्राय x क्यूबआ मा जाबाय बियो माइनास प्लासआ मा जागोन बियो माइनास जागोन ना माइनासजों प्लास केन्सेल नैबे प्लासजों प्लास 2x स्क्वायर जागोन x स्क्वायर दाजाबा मा जागोन 2x स्क्वायर होमबा दाना गोजौनिखौ जों बोख्लायदो दाना x जों 2x स्क्वायर दानबा मा जागोन बेवहाय प्लास दं नालाय प्लास x जों x स्क्वायरखौ दानबा x थागोन बेयो ना मा जागोन बेयो 2x माने 2x स्क्वायरखौ जोङो x जों दानबा x जों स्क्वायर दानजागोन बेना मा थागोन जोंनाहाय 2x आ थागोन दाना मा जाबाय जोङो बेवहाय x जों 2x स्क्वायर सानजाबा 2x स्क्वायर मोनगोन जोङो माने x जों x स्क्वायर 2x स्क्वायरखौ राननानै जोङो 2x मोनदों नालाय ना होमबा बेजों जों सानजाफिनबा जोङो फिन बेखौनो मोनफिनखागोन जोङो होमबा माइनास 1 जों 2x जों सानजाबा मा जागोन बेयो माइनास 2x दाना नैबेयो माइनास खालामबा मा जागोन प्लासआहाय माइनास जाबाय बेयो माइनासआ प्लास माने बेयो माइनासजों प्लास केन्सेल नैबेयो प्लास 2 निफ्राय जोङो
नैबे 2x निफ्राय जों x माइनास खालामबा बेसेबां मोनगोन जोङो x मोनगोन जों -1 दाना x जों x केन्सेल खालामबा मा जागोन बियो +1 ना होमबा मा जागोन बेवहाय x -1 जों +1 जों -1 होमबा बियो माइनास जों प्लास केन्सेल प्लास जों माइनास केन्सेल 0 मा जागोन बेनिखायनो px = मा मोनबाय जोङो x -1 px नि सानजाबगिरिफोरा बिसोरना x² + 2x + 1 बेफोर जाहैबाय px नि सानजाबगिरि दाना जोङो आरो नैबेखौ जोङो सानजाबगिरि बिजिरबावनांगौ जों ना x -1 दाना मा मोनगोन जों बेवहाय नैबेनि 1 जों बेनि 1 सानजाबा मा जायो 1 जायो बेना होमबा 1 खौ जों माजों मोनो जोङो 1 × 1 होमबा 1 जों 1 दाजाबा बेसेबां मोनो जोङो 2 मोनो जोंना 1 जों 1 दाजाबबाथाय 2 मोनगोन जों नैबे गेजेरनिखौ जोंना मोननांगौमोन जोंना मा जाबाय बेवहाय x² प्लास मा जागोन 1 1 नालाय होमबा मा जागोन बे x + x + 1 ना मा जागोन x -1 दाना मा जागोन मोननैयावबो x दङ बिनिफ्राय जायना डिग्रिया खमसिन बेखौ लागोन जोंना x आ नैबेयो डिग्रिया 1 नालाय बेखौ लागोन होमबा x जों x स्क्वायर रानबा x प्लास x जों x खौ रानब्ला 1 प्लास दाना मोननैनिफ्राय 1 कमन लागोन जोङो x + 1 दानिया जोंहा मा मोनगोन बेवहाय होमबा सानजाबगिरिफोरा x -1 x + 1 आरो x + 1 हमना लाबाय जोङो होमबा हमबाय px = मा जागोन x³ + x² + x + 1 दाना जों मा फज'नांगौ x नि जायगायावहाय जों दाना नाय +1 जोङो 1 2 3 नायनांगौ जोंना बेयावहाय नाय जोंना प्लास गोजा बियो ना सिगाङावबो बुंखाबाय आङो प्लास गोजाबा जोङो बेवहाय जोङो x नि मानखौ जोङो दाजाब लायोब्ला जोंना बियो लाथिख' जाखायोना बियो ना ओंखायनो जों बेखौनो माइनास होनानै नायखादो जोङो बा -1 होनानै नायदो जोङो -1 होनानै 1 फज'ना जेयावहाय प्लास होनाय लोगो लोगो प्लास गोजाखासिन ना दाजाबसिन गोजाखा बेखायनो दाजाबफैयोब्ला जोंना दाजाबजोबगोनसो बियो ना लाथिख' जाखायोना जों दा अनजिमा माखाखौ दाजाबबा माब्लाबाबो लाथिख' जाखायोना बियो ना होमबा बेवहाय मा जागोन बियो जों दानख' हमना लानोसै जोङो ना होमबा मा जाबाय p x नि मानखौ जों दाना -1 हमबाय नैयावहाय ना दानियाहाय x नि जायगायावहाय -1 फज'दो डिग्रिया 3 नालाय 3 लिरबाय दाजाब x² दङ माइनास डिग्रिया 2 नालाय 2 दाजाब -1 + 1 होमबा मा जागोन बेवहाय जोंना डिग्रिया बे जराबा माइनासआनो जायोना ओमफ्राय डिग्रिया जराबाथाय प्लास जायो -1 + 1 होमबा माइनासजों प्लासजों केन्सेल माइनासजों प्लासजों केन्सेल जाबाय अब्ला मा जागोन बियो 0 जाबाय बेनिखायनो जोंना मा जागोन लाथिख' जाबाय नालाय रानखोन्दाया लाथिख' जाबाय नालाय बे सानसे मा जासिगोन सानजाबगिरि जासिगोन माया सानजाबगिरि जागोन आरो मानि नैबेयो ना जेखौ हमदों बेखौ नाय x -1 हमदों होमबा मा जागोन बियो -1 खौ लाबो मा जागोन बे x + 1 होमबा x + 1 आ मानि सानजाबगिरि नैबेनि ना नैबेनि मानि बेखौ मानि मा नैबे px नि मोनसे सानजाबगिरि दानिया मा खालामनांसिगोन जों दानिया नैबे x + 1 जों जोङो px नि मानखौ राननांसिगोन px नि माना मा जोंनियाहाय x³ + x² + x + 1 दानिया मा मोनगोन जों बेवहाय x जों x³ खौ माबा मोनो जोंना x² मोनो जोङो ना मानि मोनथामाव जोङो मोननै दानोब्ला x मोनथाम नालाय बे x³ मानि मा x मोनथाम होमबा बेवहाय x जों रानबा होमबा x जों x खौ दानबा मा थागोन x मोननै मानि मा x² आरोना मा जाबाय बेवहाय नैबेथ' मोननै सानजाबा जों x³ खौ मोनखागोन जोङो ना होमबा मा जागोन 1 जों x² जों x² जाबाय दाना एसे मा जागोन माइनास जागोन माइनासबा मा जागोन जोंनाहाय माइनासजों प्लासजों केन्सेल जागोन ना दाना मा थागोन जोंनाहाय x + 1 नैबे माइनास जागोन बेना मोननैबो बेबो माइनास जागोन आरो बेबो माइनास जागोन होमबा माइनासजों प्लास केन्सेल माइनासजों प्लासजों केन्सेल दाना मा थागोन जोंना x + 1 होमबा x + 1 बा बेबो x + 1 बेबो x + 1 होमबा जों मिथिखायो जे बेवहाय मा जागोन 1 जों x + 1 सानजाबा x + 1 माने x जों x खौ रानब्ला ना x जों x खौ रानबा मा मोनो जों 1 सिना दाजाब नालाय दाजाब होमबा मा जाबाय जोङो x 1 जों 1 सानजाबब्ला 1 दानख' ना होमबा दाजाबजों दानख' मा जागोन केन्सेल जागोन होमबा मा जागोन 0 जाबाय ना रानखोन्दाया 0 जाबाय बेनिखायनो मा जागोन जोंनियाहाय px = मा जायो जोंनिया नैबे रानग्रा सानजाब मा जागोन नैबेखिनिया मा जायो रानगासै रानग्रा सानजाब रानगासै होमबा जोंना दिहुननो गोनां सानजाबगिरिया मा जाबाय जोंनियाहाय x + 1 आरो x² + 1
जों बेवहाय मोननै बिदाबसिन दंखायोना होमबा जों बेखौहाय सिगाङाव दङ मोनथाम बिदाब थानायावल'सो जों माने सानजाबगिरि दिहुनबावदोंमोन जोंना बेवहाय मोननै बिदाबल'खासो मोननैबो बेखायनो जों बेखौ सिफायबावलायनांला जोङो बेखिनियानो बेवहाय दङ x³ प्लास 2x² माइनास x माइनास 2 जोंना बेवहाय मा खालामनांगौ जों बे होखानायखौ मा खालामना लानांगोन जोङो रानजाग्रा एबा px हमना लानांगोन जोङो ना बेखौ px हमना लाबाय जोङो हमबाय px इज इकुअल टु मा x³ प्लास 2x² माइनास x माइनास 2 बेखौ हमना लाबाय जों ना हमबाय दाना बेवहाय जोङो मा x नि जायगायावहाय जोङो 1 फज'नानै जोङो नायनोसै रानखोन्दाया जोंना 0 जायोना जायाना फज'ना होमबा मा जागोन बेवहाय p1 इज इकुअल टु 1³ प्लास 2 इनटु 1 स्क्वायर माइनास 1 माइनास 2 मा जागोन 1 प्लास 2 माइनास 1 माइनास 2 प्लास 1 जों माइनास 1 प्लास 2 जों माइनास 2 केन्सेल अब्ला मा जागोन जोंना लाथिख' जाबाय बेनिखायनो मा जासिगोन जोंनियाहाय रानखोन्दाया लाथिख' जायोब्ला जोंना मा जायो सानजाबगिरि थायो मोनसेया मामाया सानजाबगिरि जानानैहाय नैबेवहाय ना x इज इकुअल टु 1 माने मा जायो x इज इकुअल टु 1 होमबा जोङो 1 खौ ओरै लाबोयोब्ला मा जागोन माइनास 1 जागोन दा होमबा नैबे मा जाबाय जोंनाहाय नैबेयो gx दा जों मा खालामनायमोन gx इज इकुअल टु 0 सरि gx इज इकुअल टु 0 हमोमोन जोंना बा gx माने मा बियो रानजाग्रा होमबा जोङो बेजोंहाय x माइनास 1 जों दाना नैबे x माइनास 1 जों नैखौहाय ग्रोबै राननो हायो माने x माइनास 1 आ नैबे px नि मा जागोन सानजाबगिरि जागोन मानो होनबा रानखोन्दाया 0 जादों नालाय बेवहाय ना बेनिखायनो x माइनास 1 आ px एबा नैबेखिनिखौबो लिरनो हायो जों एफा गोलाव लिरले ना गुसुङै लिरबानो जाबाय डाइरेक्ट px माने मा मोनसे नैबे मान माखाया ना x³ प्लास 2x² माइनास x माइनास 2 आनो px नि मोनसे सानजाबगिरि मा होनदों बेवहाय x माइनास 1 आ px नि मोनसे सानजाबगिरि दानिया जों मा खालामनांगौ जोङो नेक्स्ट दानिया x माइनास 1 जों जोङो px खौ राननांसिगोन px थ' मा दं जोंनाहाय x³ प्लास 2x² माइनास x माइनास 2 बेवहाय जागोन x जों x³ खौ दानबा मा जागोन जोङो x² मोनो जोङो ना मा जागोन बेवहाय x³ माने x³ खौ x जों जानोबा बेयो मोनसे ना मोनसेजों जोङो नैबेयावहाय मोनबेसे दं x आ मोनथाम होमबा मोनथामाव जोङो मोनसे दानबा बेसेबां थागोन जोंना मोननै थागोन जोंना ना मोननै थागोन माने मा जायो x³ मा जायोना मा जागोन बेयो 1 जागोन बियो गोजौआवहाय बिनि डिग्रिया 1 आनो ना गोजौ थांबा होमबा दानख'योब्ला 3 निफ्राय 1 दानख'योब्ला 2 जागोन बियो होमबा मा जाबाय 1 जों सरि माइनास 1 जों x² सानजाबा माइनास x² नैबे माइनास खालामनाय लोगो लोगो मा जागोन बेवहाय नै माइनास माइनासजों प्लासजों केन्सेल नैबे प्लास जागोन बा प्लासजों प्लास मा जागोन बेयो 3x² माने 2 जों 1 जों 3 जागोन बियो होमबा माइनास x माइनास 2 दानिया 3x² खौ जोङो x जों केन्सेल खालामनांगौ जोंना होमबा बेवहाय मोननैयाव मोनसे दानजागोन जोंना माबा थागोन 3x थागोन जोंनाहाय होमबा दाजाबफिन दङ दाजाब 3x होमबा 3x² माइनास 1 जों 3x सानजाबा माइनास 3x बेयो माइनास नैबे मा जागोन प्लास बा 3 निफ्राय जोङो 1 दानख'नांगोन जोंना होमबा 2x माइनास 2 दाना 2x खौ जोङो x जों दानबा नैबे x जों ना नैबे 2x खौ दानबा x जों x केन्सेल जागोन मा थागोन जोंना 2 सिना मा दाजाब 2 होमबा मा जागोन 2 जों x जों सानजाबा 2x माइनास 1 जों 2 जों सानजाबा माइनास 2 बेयो ना बेखौ माइनास खालामबा माइनासजों प्लासजों केन्सेल प्लासजों माइनासजों केन्सेल अब्ला रानखोन्दाया मा जाबाय 0 जाबाय जोंना ना बेनिखायनो मा जागोन जोंहाय px इज इकुअल टु मा जोङो रानग्रा सानजाब रानगासै दाजाब रानखोन्दा जायोमोन ना रानखोन्दाया 0 जों जोंना 0 बेखौ दिहुनलायनांला जोंना ना होलायनांला बेखौहाय रानखोन्दाया 0 खालाय होमबा दाना मा मोनगोन बेवहाय नैबे मोनसेखौ जोङो सानजाबगिरि बिजिरबावनांसिगोन जोंना बेवहाय मोनथाम अनजिमा दङ x माइनास 1 आरो माने जौगानाय समानथायाव दं बियो ना जों बिनि रोदा दिहुननो हागोन जोङो होमबा मा मोनगोन बेवहाय नैबेनि 1 जों नैबे 2 खौ सानजाबनांगौ 1 जों 2 जों सानजाब बेसेबां जोङो 2 मोनो जोङो ना होमब्लाना जों नैबे 3 खौ मोननाय नांसिगोन दाना ना नैबे बेजोंहाय मा खालामबा जोङो 3 मोनगोन दानिया दाजाबबा जोङो 3 मोनगोन मा मोनगोन जों बेवहाय x² प्लास x प्लास 2x प्लास 2 दानिया मा जागोन बेवहाय x माइनास 1 निफ्राय मोननैनिफ्रायबो जोंना नैबे मोननैनिफ्राय ना मोननैयावबो x दङ बेनिफ्राय जाय डिग्रिया खमसिन बेखौ लानांगौ बिनिया डिग्रिया खमसिन ना होमबा x जों x स्कुवेर होबा x प्लास x जों x स्कुवेर होबा 1 दाना मोननैयावबो 2 दङ होमबा मोननैनिफ्राय मा फैगोन 2 फैगोन जोंना मोननैयावबो x गैया बेयाव दङ बेयाव गैयाना ओंखायनो x खौ जों कमन फैया होमबा 2 जों 2 खौ रानबा 2 प्लास 2 जों 2 खौ रानबा 1 ना 2 जों 2x खौ 2 जों 2 केन्सेल जागोन x आ थागोन बेयो ना होमबा दानिया जोंना दिहुननो गोनां सानजाबगिरिफ्रा मा जाबाय x माइनास 1
x plus 1 आरो मोनसेया नैबे x plus 2 बेवहाय दङ x cube plus 3x square minus 7x minus 6 जों सिगाङाव बेखौ मा खालामना लाग्रोनांगौ जोङो रानजाग्रा हिसाबै हमना लानांगौ जोङो px हमना लानांगौ जों दा बां बिदा px बेवहाय हमबाय जोङो बेवहाय px समान हमबाय जोङो x cube plus 3x square minus 7x minus 6 ना so दाना जों मा खालामनांगौ जोङो x नि जायगायावहाय माइनास प्लस 1 माइनास 1 बेबायदि जोङो फज'लांनांगौ जोंना होमबा मा जागोन बेवहाय जोंनियाहाय जोङो बेयाव फज'नो हसै जोङो ना होमबा x is equal to 1 फज'ना होमबा जों मा मोनो जोङो 1 फज'योब्ला p मा जागोन 1 जागोन बेयाव ना p1 समान मा जागोन बेवहाय 1 x आ 1 नालाय होमबा 1 क्यूब जाबाय बियो प्लस 3 into 1 स्क्वायर जागोन x ना x स्क्वायर नालाय x नि माना जोंना 1 जोङो 1 लाबाय ना होमबा माइनास 6 मा जागोन बेवहाय 1 plus 3 minus 7 minus 6 जोंना जाबाय 4 बेवहाय 13 निफ्राय 4 माइनास खालामबा जागोन माइनास 9 होमबा बियो लाथिख' नङा बियो ना लाथिख' जायाखै दाना जोङो फिन आरोबाव x equal to माइनास 1 फज'दो जोङो होमबा मा जागोन बेवहाय दाना 1 नि जायगायावहाय जोंना मा जासिगोन माइनास 1 जासिगोन बेना माइनास 1 होल क्यूब प्लस 3 into माइनास 1 होल स्क्वायर माइनास 7 into मा जागोन माइनास 1 x नि जायगायाव जों माइनास 1 फज'दो जोंना x नि जायगायावहाय मोनबेसे x दङ बेवहाय होमबा मा जागोन बेवहाय माइनास 1 मानो होनबा बेवहाय डिग्रीया बे जरा जोंनिया ना होमबा प्लास जागोन बे डिग्रीया जरा नालाय 1 जों 1 को स्क्वायर खालाम 1 जों 3 सानजाबा 3 जागोन बियो माइनास जों माइनास मा जायो जोंनाहाय प्लास होमबा 7 जागोन बियो ना मा जाबाय बेवहाय मोननैनि दाजाबा 10 माइनास जों माइनास 7 अब्ला मा जागोन बियो 3 बेबो लाथिख'नि समान नङा जोंनिया ना दाना आरो जोङो नेक्स्ट हमबावदो जोङो x is equal to 2 फज'ना जोंना बियो लाथिख' जानांगोन जोंना जे सानजागिरि जानांगौबा बियो रानखोन्दा जोंना बियो लाथिख' जाथारनांगोन बा p2 दाना मा जादों जोङो नैयावहाय x दंना x नि मानखौ जों दाना मा हमबाय जोङो 2 हमबाय दाना डिग्रीया क्यूब नालाय जोङो क्यूबखौ होबाय प्लस 3 नैबे 3 दं नालाय ना बेनिफ्राय x दङ इनटु x दं नालाय x नि माना बेसेबां जोंना 2 दाना नैबे स्क्वायर दं नालाय 2 नि सायावहाय स्क्वायर दाना दानख' सिन दङ दानख' सिनि दङ सिनिजों x आ सानजाबा दं नालाय होमबा सानजाब x नि माना बेसेबां जोंनाहाय 2 माइनास 6 होमबा जोङो 2 खौहाय जोङो क्यूब खालामबा बेसेबां मोनो जोङो 8 प्लस 2 को स्क्वायर खालामबा 4 जों 3 जों 12 माइनास 7 जों 2 जोंहाय 14 माइनास 6 होमबा प्लस जों प्लस बेसेबां 20 माइनास जों माइनास 20 होमबा माबोरै मोनबाय जोङो खौहाय दानख'योब्ला जोंना लाथिख' जाबाय बेना दाना जोंना जेराव लाथिख' मोनदों बेवहाय बियो मा जागोन होनबा लाथिख' मोनबा रानखोन्दा गैया होनबा ग्रोब बियो मा जागोन बे मोनसे सानजाबगिरि जागोन बियो ना बेनिखायनो मा जागोन जोंना x is equal to हमदों नालाय होमबा जोङो 2 खौ लाबोयोब्ला मा जागोन बियो x minus 2 जागोन बेयो ना बेनिखायनो x minus 2 आ मा जागोन px नि मोनसे सानजाबगिरि दाना जों मा खालामनांगौमोनलाय जोङो दानिया जोङो नैबे सानजाबगिरिजोंहाय x minus 2 जों जोङो px नि मानखौ जोङो राननांसिगोन px नि माना जोंना दं बेवहाय x cube plus 3x square minus 7x minus 6 दाना जोङो बेखौहाय राननांगौ ना होमबा x जों x cube खौ रानबा बेसेबां मोनगोन जोङो x square माने बेवहाय मोनसेनिफ्राय जोङो नैबे मोनथामनिफ्राय मोनसे थारबा जोंना मा थागोन मोननै थागोन बेना ओमफ्राय x square माने x cube by x माने बेवहाय मोनथामाव बेखौ रानबा बेसेबां जागोन बियो x square जागोन बियो ना दानिया मा जाबाय बियो होमबा x क्यूब जागोन बियो ना x जों बेखौहाय ओमफ्राय माइनास 2 जों x स्क्वायर सानजाबा बेसेबां जागोन माइनास 2 x स्क्वायर दानिया गाहायनिया मा जायो सिना सोलायो दाजाबा मा जागोन दानख' जागोन बेना दानख' खालामनाय लोगो लोगो माने बे दाजाबजों दाजाब मा जागोन बेवहाय 5x स्क्वायर नि बिसोर मेथड केन्सेल जागोन बियो माइनास नालाय दाना जों बोख्लायदो माइनास 7x माइनास 6 दानिया 5x स्क्वायर को मा रानदो जोङो x जों ना होमबा x जों x स्क्वायर जों रानगोन होमबा मा थागोन बेवहाय 5x थागोन मा थागोन बेवहाय जोंनिया माने बेवहाय मोननै दंमोन नालाय ना x आहाय मोननै दङ होमबा मोनसे दानबा मोनसे थागोन जोंनियाहाय बेखायनो मा थागोन जोङो 5x मोनगोन जोङो ना 5x स्क्वायर खौ x जों रानबा बेवहाय दाजाबसिन बेखायनो दाजाब
बिनिफ्राय मा थागोन जोङो 5x मा 5x जों x जों सानजाबा जोङो 5x स्क्वायर मोनखायो माइनास 2 जों मा होनो प्लास 5x जों सानजाबा जोङो -10x ना 5 जों 2 जोंहाय 10 दाना सिना बियो दानख' जागोन ना दानख'जों दाजाबजों केन्सेल जागोन बेयो नैबे दाजाब जागोन होमबा 10 निफ्राय 7 थांबा बेसेबां जागोन जोंनाहाय 3x ना -6 दाना x जों बेखौ रानब्ला 3x खौहाय x जों रानबा x जों x केन्सेल जायोबा मा थागोन 3 सिना दाजाब नालाय दाजाब होमबा मा जागोन बेवहाय 3x ना दाना -2 जों प्लास 3 जों सानजाबा बेसेबां जागोन -6 बा बेयाव दानख'नाय लोगो दानख'योब्ला मा जागोन बेवहाय दाजाबा दानख' जागोन बेना सिनाहाय होमबा दानख'जों दानख' केन्सेल जागोन नैबे मा जागोन दाजाबजों दाजाब दानख' मा जागोन नैबे दाजाब नैबे दानख' केन्सेल जागोन बे मा जागोन 0 ना बेनिखायनो मा जाबाय जोंनियाहाय बेनिखायनो px = x - 2 बेनिफ्राय नैबे ना x स्क्वायर प्लस 5x प्लस 3 दाना जोङो नैबेनि सानजाबगिरि बिजिरनांसिगौलाय जोङो ना सानजाबगिरि बिजिरनांसिगौलाय जों बेवहाय बा x - 2 सानजाबगिरि बिजिरबा 1 जों 3 सानजाबा 3 ना होमबा मा जागोन 1 × 3 जोङो सानजाबा मा मोनो जोङो 3 मोनो होमबाबो दाना जोंना मा जाबाय बेवहाय जोङो बेवहाय अब्ला जों नाय बिनि सानजाबगिरिफ्रा जों 1 जों 3 खौ दाजाबबा जोङो 5 मोना ओमफ्राय 1 जों सरि मा होनो 3 निफ्राय 1 आंखौबाबो जोङो मोना ना होमबा जों बेखौ गेजेरनिखौ मोना ना अब्ला जोंना बेनो मा बेयावहा मा थानाय नङा सानजाबगिरि थानाय नंखाया बेयो ना होमबा बेनो जोंनिया नैबेखिनिया जोंना मा जागोन फिननाया नैबेखिनिया जागोन मा जागोन बेवहाय x - 2 x स्क्वायर प्लस 5x प्लस 3 मानो होनबा जों नैबेखौहाय मोनखाला जोङो ना बेखायनो जोंना बेवहाय सानजाबगिरि थानाय नङा होमबा बेखिनियानो स' दिनै भिडिअ बेखिनियावनोसै गोजोन्थों ना बेवहाय दङ 3x³ प्लस 5x स्क्वायर माइनास 16x माइनास 12 बेवहाय लेखायाव -2 दङ बे मा जानांगोन जोंनाहाय एन्सारनि बायदि ना -12 जानांगोन बियो -12 बेयावहाय होमबा जोंना जों सिगाङाव मा खालामनांगौ जों बेखौहाय px हमना लानांगौ जोंना होमबा जों बेखौ हमना लादो जोङो हमबाय px समान नैबेखिनिया x नि मान px नि ना 3x³ प्लस 5x स्क्वायर माइनास 16x माइनास 12 जों बेखौहाय मा हमना लानांगौ जोङो px हमना लानांगौ बिनिफ्राय जोङो x नि जायगायावहाय +1 -1 बेबायदि जोङो फज'लांनांगौ जोंना जेरावब्लासिम जोंना रानखोन्दाया 0 जायाबा pa नि माना जोंना 0 जानांगोन मानो जे pa नि माना 0 जायोबासो मा जायो x माइनास a याहाय मा जायो जोंनियाहाय px नि सानजाबगिरि जायो ना बेखायनो जोङो x नि मानखौ जोङो मा फज'गोन जोङो फार्स्टआवनो 1 फज'नानै जोङो ना 1 फज'नानै नायनायसै जोङो होमबा px नि जायगायावहाय 1 होमबा मोनबेसे x दङ ना बिनि जायगायाव 1 फज'दो 3 × 1³ प्लस 5 × 1 स्क्वायर माइनास 16 × 1 माइनास 12 होमबा मा जागोन बेवहाय 3 + 5 माइनास 16 माइनास 12 जोंना नै माइनास बे देरसिन जाखायो बेना होमबा बिनो इकुवेल टु 0 जाखागोन बियो नोंसोर बेखौहाय दानख'नानै दाजाबनानै नायबानो जाबाय ना बेवहाय बिसोर मोननैजों मा जागोन माइनास माइनास मा जागोन बेवहाय प्लास जागोन ना सिनानिफ्राय माइनास जागोन 8 होमबा बेबो बेसेबां जागोन बेवहाय 28 ना 28 निफ्राय 8 माइनास खालामनांगोन जोङो ना होमबा बेसेबां मोनगोन जोङो 20 होमबा 20 आवहाय लाथिख' नङा जोंनिया ना बेनिफ्राय नेक्स्ट जोङो बेखौ 0 मोनासै नालाय ना आरो जों नायबावदो x = -1 फज'नानै जों नायदो दाना फज'ना मा जागोन p - 1 समान 3 × -1 होल क्यूब प्लस 5 × मा जागोन -1 स्क्वायर माइनास 16 × -1 माइनास 12 मानो होनबा नैबे जोङो x नि जायगायाव ना +1 मोन दाना जोङो -1 फज'दो ना बेवहाय -1 होमबा जोंनिया डिग्रिया बे जरा नालाय माइनास जागोन बेयो -1 जों 3 जों सानजाबा -3 बेयो प्लास जागोन जोंनाहाय +5 माइनासजों माइनास मा जायो प्लास जागोन होमबा +16 माइनास 12 मा जागोन बेवहाय बेजों बेजों दाजाबब्ला 21 माइनास 15 होमबा बेसेबां जागोन बेवहाय 6 होमबा बेबो मा नङा बियो 0 नङा जोंनिया ना दानिया जोङो आरो दानिया नायदो जोङो x नि जायगायावहाय 2 फज'नानै ओमफ्राय x = 2 फज'नानै मा मोनगोन जों बेवहाय p2 समान मा जागोन बेवहाय 3 × मा जागोन दानिया x नि जायगायावहाय जोंना नैबे x मोन जोंनियाहाय माने नै 3x³ होमबा 3 × 2³ जागोन प्लास 5 × 5 × नैबेयो 5 × x स्क्वायर ना होमबा 2 स्क्वायर माइनास 16 दङ 16 × x माने 16 × 2 माइनास 12 होमबा 8 जोंहाय 24 प्लास 4 जों 5 जों 28
minus 32 minus 12 अबसे जागोन बेवहाय 44 minus 44 अबसे जागोन जोंनाहाय 0 जाबाय होमबा जोंना बेवहाय जों दाना 0 मोनबाय जोंना 0 मोनबाय नालाय होमबा मा जासिगोन नैबे x minus equal to x equal to 2 लादोंमोन ना बियो होमबा 2 खौ जोङो लाबोयोबा मा जागोन माइनास जागोन बेना बेनिखायनो मा जागोन बेवहाय x minus 2 आ px नि मोनसे सानजाबगिरि मोनसे सानजाबगिरि जाबाय जोंना ना दानिया जों मा खालामनांगौ जोंनिया बेवहाय x minus 2 जों दानिया px नि मानखौ जोङो राननांसिगोन px नि माना जोंना मामोन 3x cube plus 5x square minus 16x minus 12 मोन बियो ना तो जों दानिया मा खालामदों जोङो 3x cube खौ जोङो x जों राननांगौ होमबा बेयाव मा थागोन जोंना x मोनथामावहाय मोनसे दानोब्ला मा थागोन बियो x square थागोन बेना माने बे 3 जोंहाय मा जागोन बियो दानोब्लाथाय x square जागोन बेना होमबा 3x square बा 3x cube दाना minus 2 जों plus 3x square खालामोब्ला मा जागोन बियो minus 6x square दानिया प्लस मा जागोन माइनास जागोन माइनास जों प्लस जों कैंसिल प्लस जों प्लस मा जागोन 11x square दानिया जों मा खालामदों ओमफ्राय गोजौनिखौ जों बोख्लायजोबदों ना minus 16x minus 12 दानिया x जों x square खौ रानबा x मोनसे थागोन ना बेनिफ्राय 11 plus 11x जागोन बेवहाय सरि x square नङा 11x मानो होनबा 11x square खौ x रानबा x जों square दानगोन बियो ना माने मोननैयावहाय मोनसे दानखागोन बियो होमबा मा थागोन 11x थागोन बेखायनो 11x होमबा minus 2 जों 11x जों सानजाबबा मा जागोन जोंनाहाय नैबेयावहाय ना नैबेयो मा जागोन 11x जों x जों सानजाबबा 11x square होमबा 11x जों मा होनो minus 2 मा जागोन बियो minus 22x दानिया जोङो मा खालामदो माइनासआ सरि प्लासआ मा जागोन माइनास होमबा माइनासजों प्लासजों केन्सेल जागोन नैबे प्लासनिफ्राय जोंखौ दानख'नांसिगोन जोंना देरसिननिफ्राय जों फिसासिनखौ दानख'नांगौ 12 निफ्राय 6 थांबा 6x मा जाबाय बेवहाय minus 12 ना दाना जोङो x जों 6x खौ रानबा x जों x दानगोन होमबा मा थागोन बेवहाय 2 थागोन जोंना प्लास सरि 2 थागोन जोंना ना 2 होमबा minus 2 बेवहाय 2 जों सरि 2 नङा 6 ना 6 माने 6x खौहाय x जों दानबा x जों x दानबा 6 थागोन नालाय सरि नै बेयोहाय 6 जानांगौ बा 6 जों x जों सानजाबा 6x 6 जों minus 2 जों minus 12 होमबा माइनासआ नैबे प्लासआ मा जासिगोन जोंनाहाय माइनास जासिगोन माइनासजों प्लासजों केन्सेल नैबे प्लास जासिगोन प्लासजों माइनासजों केन्सेल होमबा मा थागोन बेवहाय 0 होमबा मा जाबाय बेनिखायनो मा जाबाय बेवहाय px समान समान मा जागोन नैबेखौ ना बेजों बेखौ सानजाबनांसिगोन जोङो जोंनिया रानग्रा सानजाब मा जायो रानगासेया 3x square plus 11x plus 6 जों दानिया मा खालामनांगौ जोङो नैबेखिनिसिनि जोङो सानजाबगिरि बिजिरनांसिगोनलाय जोंना होमबा x minus 2 थाखाबाय मा जागोन बेवहाय 3 जों 6 जों सानजाबा बेसेबां जोंना 18 दाना जों मोननांगौ जोङो 11 मोननांगौ होमबा मा खालामनो हायो जोङो 18 खौहाय 2 into 9 मोनो जोंना होमबा 2 जों 9 जों दाजाब बेसेबां मोनो जोङो 11 होमबा मा जासिगोन जोंना 2 plus मा जागोन 9 होमबा 3x square plus 2x plus 9x plus 6 होमबा मा जागोन बेवहाय नैबेयो x minus 2 दानिया मा थागोन जोंना कमन मा फैगोन बेवहाय मोननैयावबो 3 2 दङ ना बेवहाय 3 बेयाव 2 दङ नाथाय मोननैनिफ्राय जेबो कमन फैया बेवहाय ना 3 बो फैया 2 बो कमन फैया दाना मा फैगोन x दङ ना मोननैयावबो x आ कमन फैगोन जायनाखि डिग्रिया फिसासिन बियो कमन फैगोन बेना होमबा मा जागोन बेवहाय x जों x स्क्वायर खौ रानबा x होमबा 3x प्लास x जों x केन्सेल लाबा मा थागोन 2 ना दाना प्लास मोननै माजों रानजायो 3 जों रानजायो होमबा 3 जों रानबा 3x दाजाब 2 ना होमबा जोंनियाहाय दिहुननो गोनां सानजाबगिरिफ्रा मा जासिगोन x minus 2 बेनिफ्राय 3x plus 2 आरो मोनसेया x plus 3 नम्बर सोंनायाव जोंहा दङ बेवहाय जिदु x square plus px plus q आरो x square plus mx plus n बां बिदाब मोननैनि x plus a मोनसे आगोसार दिहुनगिरि अब्ला फोरमान खालामदि a समान समान n minus q upon p minus m बेबायदि होननानै जोङो फोरमान खालामनांगौ जे बेवहाय नैबे गोरोन्थि जाना दं एसे जुदि नैबेयावहाय x plus a जायोब्ला नैबेयोहाय बेबायदिनो जायोब्ला ना x plus a जायोब्ला बियो m minus p जानांगौमोन बियो m minus p जागौमोन
बिनिफ्राय नै बियो जुदि सिनायबो दाजाबसिना दानख' जायोमोनब्लासो x माइनास a जानायमोनब्लासो बियो p माइनास m जागौमोन आरो बियो जोंनिया मा खालामनांगौ मा होनदों बेवहाय कुइसनाहाय नैबे मोनसे बां बिदाब आरो नैबे बां बिदाब ना बिसोर मोननै बां बिदाबाबो मा नैबे x प्लास मा होनो x प्लास a जोंहाय ग्रोबै रानजागोन माने बेवहाय x प्लास a आ मोनसे आगोसार दिहुनगिरि होनो नालाय ना होमब्ला मा जानांगोन जों दा जे x आगोसार दिहुनगिरि होनदों बेवहाय होमब्ला मा जानांगोन जोंना नै बियो मोनसे आगोसार दिहुनगिरि माने बिसोर मोननैनिबो मा जागोन बियो दिहुनगिरि अब्ला जुदि दिहुनगिरि जानांगौब्ला जोंना सानजाबगिरि जानांगौब्ला मा जानांगोन जोंना p a नि माना मा जानांगौ जोंनिया रानखोन्दायाहाय 0 जानांगौ जोंनियाहाय ना होमब्ला जोङो बेवहाय दानिया जागायदिनि भिडिअखौहाय जों सिगाङाव दा बेबायदि हमना लाग्रोबाय जों सिगाङावनो px हमना लाबाय जों मोनसेखौहाय मोननै बां बिदाब दंमोन ना मोनसेखौ जोङो sx हमना लाबाय बेनिफ्राय नैबे सानजाबगिरिखौ ना मा हमबाय जोङो gx हमना लाबाय नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय अननानै जोंनिया बेवहाय बेयावहाय आगोसा सानजाबगिरि होनदों नालाय ना होमबा मा जागोन जों बेवहाय gx नि जायगायावहाय जोङो मा फज'गोन जोङो gx नि समान लाथिख' फज'नानै ना होमबा फज'बा जों मा मोनगोन जों बेवहाय gx नि माना x प्लास a समान लाथिख' ना होमबा मा जागोन जोंनावहाय x नि माना दानख' a जाबाय दाना जोङो नैबेसोर मोननैयावबो ना माइनास a खौ जों फज'नोसै दाना p माइनास a होमबा मा जागोन जोंनियाहाय बेयावहाय x नि जायगायावहाय जों दाना मा खालामनांसिगोन जोङो माइनास a खौ जोङो फज'नांसिगोन मानो होनबा जोङो बेवहाय जोंनिया x नि माना मा जाबाय माइनास a जाबाय बियो ना होमबा जोङो दानिया माइनास a होल स्क्वायर प्लास p इन्टु माइनास a प्लास q दानिया जोङो बेखौहाय माइनास a खौ स्क्वायर खालामबा मा जागोन बियो प्लास a जागोन माइनासजों प्लास सानजाबा माइनास pa प्लास q आरो दानिया मा दंबायो नैबे मोनसे दंबायो ना मोननै बां बिदाब होमबा s मा जाबाय बेवहाय माइनास a समान समान मा जागोन बेवहाय x स्क्वायर दङ होमबा माइनास a होल स्क्वायर मा दङ बेवहाय प्लास m इन्टु x नि माना माइनास a प्लास n होमबा मा जाबाय जोंनावहाय बेवहाय a स्क्वायर सरि माइनास मा जागोन बियो m माने प्लास जों माइनास जागोन बियो ना m जों a जों ma प्लास n दानिया जे बेवहाय होनदोङो जे मोननैबो आगोसार सानजाबगिरि बेवहाय ना मोननैबो आगोसार मा होनो नैबेयावहाय सरि नैबेयावहाय x प्लास a आहाय मा बिसोर मोननैनिबो मा आगोसार सानजाबगिरि होमब्ला जोंनिया मा जागोन बेवहाय नैबेसोर मोननैजों ना नैबे बेजों मा जागोन बियो समान जागोन बियो बिसोर मोननैजों समान जागोन बेनिखायनो मा मोनगोन जों बेवहाय pm मोनोमोन जोंना p माइनास a समान मा जागोन बियो s माइनास a होमबा जोंना मा जागोन p माइनास a नि माना जोंनिया नैबेयो ना सरि नैबेयावहाय a स्क्वायर जानांगौ a स्क्वायर माइनास pa प्लास q बिनिफ्राय s माइनास a नि माना नैबेयो ना होमबा a स्क्वायर माइनास ma प्लास n दाना जों मा a स्क्वायरजों a स्क्वायर मा जागोन बियो केन्सेल खालामनो हागोन जों ना समान सिननि आगदानि जों आगसिनिजों मोननैनिबो सिनाहाय दाजाब नालाय ओरै लाबोब्ला बे माइनास जागौमोन बियो ना ओमफ्राय जों केन्सेल खालामबाय दाना मा थाबाय जोंनाहाय माइनास pa दाना जोङो नैबे a गोनांखौ लाबोदो ना मा जागोन बियो माइनास ma आहाय ओरैजाय मा जागोन प्लास ma होमबा n आरो थाबाय होमबा बेखौ ओरै लांब्ला आगदाखै लांबा मा जागोन q आहाय माइनास जासिगोन ना प्लास आहाय होमबा दानिया जोङो याहाय मोननैयावबो a दङ बियो ना मोननैयावबो a दं नालाय मा जागोन बियो याहाय कमन फैगोन बियो a कमन फैबा मा जागोन बेवहाय माइनास p प्लास m समान मा जागोन बेवहाय n माइनास q दानिया जोङो a खौ लाखिसिगोन जोङो ना a खौ लाखियोब्ला जोङो मा जागोन जोंहा a खौ लाखियोब्लाथाय n माइनास q खौ माया रानहैगोन माइनास p प्लास m आ रानहैगोन बियो ना माइनास p प्लास m आहाय रानहैगोन बियो दाना जों बेखौहाय मा खालामनो हायो जोङो बिसोर मोननैनि जायगाखौ जों सोलायनो हायो जेबो नङा n माइनास q मा जागोन बियो m माइनास p जों बिसोर मोननैखौ सोलायनो हायो जों मानो जेरैहाय 3 प्लास 2 जोङो ना बेखौ दाजाबब्ला 5 मोनगोन जोङो थिग बिदिनो बेखौहाय 2 प्लास 3 खालामबाबो जोङो 5 मोनगोन जों ना स' बेवहाय जोङो दाजाबबाथाय बेखौ जोङो सोलायनो हायो जोङो जायगाखौहाय सोलायनो हायो जेबो नङा